हेलौ हेलौ जोंना फुंबिलि बसुमतारी अफिसार फैदों अन दानदों। थेंक इउ स' माच आब' आंनि एलबि स्क्रिनाव फैनायनि थाखाय अन थेंक इउ स' माच। आब' मा खालामदों मा खबर लाइक दान होनानै मस्ट वेलकाम फार्स्ट टाइम ना आब'। ओमफ्राय आब'आलाय जोंना फुंबिलियालाय मेथाइ खनो नाङाब्रा आब'। आंबो मेथाइ खनो। एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट कीजिए गुड इवनिं एभ्रिवान गाइस। गुड इवनिं गुड एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट मी। जोंना फुंबिलियाबो फैदों आरो ना फार्स्ट टाइम। बिबार होनना बुंदों। बिबार होनदों हेलौ दादा होनदों हेलौ हेलौ बिबार सिस्टार मस्ट वेलकाम आंनि बे लाइभ स्ट्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय बिबारखौ। नेट प्रब्लेम जालायबायलै सनाफोर। हेलौ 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 कमेन्ट एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट कीजिए। ओइ बिबार नों मानो मिनिखो जायो दादानियाव गल गल जाया आरोना। समबारनिफ्राय गल जानाय नङा आंनि एलबि स्क्रिमाव दासाननैसो एसे खस्थ' जासिगोन आरोना। मा खालामनो आरोना। समबारनिफ्राय गल जानाय नङा आरोना। ओमफ्राय गल लाइक दान गल दादा अके गल जागासिनो दं बिराद फालथुलै गल जागासिनो दङ। गल एबार गैलाना गल सोर दं प्लिज कमेन्ट खालामदो दे प्लिज कमेन्ट बिबार मा खालामदों गल मानो जाला समबारनिफ्राय मानो जाला होनना बुंबा आं दा नेट गैयियावसो दं बे साननैसो नेट गैयि जायगायाव दं आरोना। आं नेट गोनां जायगायाव गैया आरोना बे साननैसो। प्लिज कमेन्ट मी एभ्रिवान गाइस कमेन्ट खालामदो दे। हेलौ सनजित नामदों जोंना अनामिका लाइक दान थेंक इउ स' माच अनामिका आंनि एलबि स्ट्रिमाव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। बेनिफ्राय सोर दं प्लिज कमेन्ट खालामदो दे। बिबार मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो अनामिका मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो। ओमफ्राय जोंना फुंबिलिया खारबाय नामा आब' फुंबिलिया एभ्रिवान प्लिज कमेन्ट कीजिए। सोर दं दे कमेन्ट खालामदो लोगोफोर। नोंथांमोननि कमेन्टजोंनो आं मटिभेसन जायो आरोना। नोंथांमोना जेसेबां कमेन्ट खालामगोन एसेबांनो आं मटिभेसन जागोन आरोना। फैनानै सापर्ट खालामगोन एसेबांनो एलबि बेनिखायनो नोंथांमोना बेसेबां हायो कमेन्ट खालामदो लोगोफोर। बिबार होनदों आरोना दाउदै जाना एलबि होयो नामा दादा गल जाबाय थादों। ओं बिबार एकदमबारे बे साननैसो जोंहा दाउ लकेल दङ ना न'आव बिराद दाउदै आरोना। बे दाउदैखौ जानानैनो गल जागासिनो दं दै। आरो स्कुलावबो फरिखायाव एगजाम हैबा दावदै जानानै एगजाम हैबा गल लाथिख' मोनोनो आरोना। थिग बेबायदिनो जाना दङ। ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामदो साब्रै। ओमफ्राय जोंना मा बुंखो दाउदै जाना एलबि अके फरायखांबाय। जोंना मा होनदों फुलमति बसुमतारी आं दंमोन हाय सनजित नाना आदसा फुलमति थेंक इउ स' माच आंनि एलबि स्क्रिमाव मस्ट वेलकाम खालामनाय जाबाय फुलमतिखौ। मा खालामदों फुलमतिया जोंना मोसाहारि फैदों आरोना। जोंना मोसाहारिया फैदों टिया लाइक दान दाउदै थेंक इउ स' माच मोसाहारि आब' नोंथांखौ आंनि बे सनजित गयारि लाइभ स्क्रिनाव बराय हरनाय जाबाय स्रायै बरायबाय आरोना। कालटां कुलटां सोर गिदिं स्रादै बराय हरनाय जाबाय आरोना। फुलमतिया मा बुंखो मा ओंख्रि जाखो होनना बुंदों। जोंना ओंख्रिया जोगोनारसोमोनलै जोगोनार सयाबिन ओमफ्राय सबाय बिमा भाजासोमोन। ओमफ्राय नोंसोरना मा ओंख्रि जाखो। आं लोमजादों गोलेर बिखा ओंखि होनदों अनामिका लोमजादों प्रानजित हालु दा फुलमतिया मा होनदों आलासि जाफैदों आंहा आलासि जाफैदों आरोना बेदरजों नामा। जाय मानसिया बेदर जानो लुगैयो मालायनि संनाय बि आलासि जायो। मा होनदों गोजोननाय थाबाय होनदों आरोना। आदसा जोंना मोसाहारि मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो दे आब'। बिबारा मा बुंखो जोंना
आब' दुरलायनाय मिनिबाय बिबारा मा होनदों गल गलसो आब' दुलुरलाय होनना बुंदों। ओमफ्राय जोंना फुलमतिया मा होनदों दालि मुला भाजासो मोनो गोथाव गोथाव दालि मुला भाजा। बेनिफ्राय जोंना मोसानाया मा होनखो बिबार नों मा बिबार नों मा नोंबो दाउदै जादों नामा होननानै बिबार नोंबो दाउदै जादों नामा होननानै जोंना मोसाहारिया बारे बिराद माबा जाबाय मोसाहारिया आङो गोरजिया लांनो होननाया गोज्रियाबो लांनो हाया दाबो गोरजिया लाङा बाला बिराद लबियाथार मोसाहारिया प्रानजितआ बिबार नामदों ओमफ्राय जोंना फुलमतिया मा होनदों मिनिनानै फाग्ला फाग्ला बुंखायो होनबा नोंसिनाव जाहैनोसै ना जाहानाव जाहैनोसै आरोना फै फै जाफै एकदम बरिया मस मस संनानै जाहोगोन दे आङो। अनामिकाया मा होनदों मोसाहारि आगै मा खबर ओंख्रि होनना बुंदों मोसाहारिया मा होनदों ओंख्रिया खुमब्रा अमा खुमब्रा अमा खोन्थाला दा है नङा खोमालै बिसा खुमब्रा आरो अमा थगायदोंसो बिसा मोसाहारि मोनहा मालानिफ्राय खुमब्रा अमा बेदरखौनो जाया नामा नोंस्रा बिराद लबियानो आंनो बै माबासो खोन्थादों बिदाङासो खोन्थादों। ओमफ्राय बिबारा मा होनखो आं जायाखै आब' दुरलाय दादा सनजितआसो जादों दाउदै होनना बुंबाय। दिपराज मोसाहारि दिपुराज मोसाहारिया हेलौ दादानो हेलौ हेलौ मस्ट वेलकाम दिपुराज मैल्य हेल' हेल' मैल्य मस्ट वेलकाम बिबारा मा होनदों प्रानजित मोसौ अनामिकाया बिबार आगै सना मा खालामदों होनदों प्रानजितआ बिबार होनदों दिपराजआ मा होनदों ओंखाम जाबायना दादा होनदों ओंखाम जाखांबाय आं दहायनो जादों जोगोनारसोमोन ओंख्रिया जोगोनार सवाबिन ओमफ्राय दिपराज नोंस्रा मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे मोसाहारिया मा होनदों मोजांथ' आब' बसुमतारी होनना बुंदों प्रानजितआ मा होनदों बिबार हरब्रा नायनि होनना बुंदों। ओमफ्राय फुलमतिया मा होनदों मा जादों नों सनजित आंनो मा जाहोगोन हाब नोंनो मा जाहोनो एकदमबारे सावखां एवखां जाहोहरगोन आं मिथिबायना सावखां एवखां जाहोहरगोन आरोना फुरा न'आव फैनानै गिस्टिक जाफैजोबनायनि ओमफ्राय मोसाहारिया मा बुंखो मिनिबाय आरोना जा ग्लाब ग्लाब मिनिबाय बिबारा मा बुंखो उन्दुना एलबि नायदों आब' अनामिका होनदों बिबारा अय मोसौ होनना बुंदों प्रानजितआ हरलै होनना बुंदों अनामिकाया होनदों आंबो उन्दुदों आगै बिबार होनना बुंदों बिबारा मा बुंखो एल बि आवसो बिनो मोनदों होनना प्रानजितआ मा बुस्थु बिदोंब्रा प्रानजित मा बुस्थु बिदों दिपराजआ बुंबाय मा खबर दादा होनना बुंदों रामसिंहा ओइ होनना बुंबाय मस्ट वेलकाम बेनिफ्राय मोसाहारिया मा बुंखो बिबार आगै बिबाराव दै होनो दंथ' उन्दु उन्दु थानो मोनदों बिबाराव दै होफ्ला होफ्लि उन्दु उन्दु थायो बे बिबारा खामानिथ' मावखाया माबा बिमाया दाख्लै आलु एवनो होबायनो आलुखौनो एवथाबजोब्बायनो सोरनि एलबियाव थांनानै आलुखौनो एवथाबजोब्बायनो ओमफ्राय बिमाजों रायजाबायनो ओमफ्राय प्रानजितआ मिनिबाय आरोना ओमफ्राय अनामिकाया मा बुंखो मा आगै सना मा खबर ओंख्रि होनना बुंदों बिबारा मा होनदों गोनजा ना जों दिपराजआ मा होनदों मा ओंख्रि जाखो दादा अखा हायखायाखै ना मा होनदों मा ओंख्रि जोंना जोगोनारसोमोनलै जोगोनार सवाबिन अखा गैथ'आ दायो ओमफ्राय थाम्स आप ने मोरा मौसम थम्स अप मेरा संजय गौर लाइव स्ट्रीम में थम्स अप आपको वेलकम करता हूँ प्रानजितआ बिबारि दं हरनो नाना बिबाय दं हरा नों होनना बुंदों ओमफ्राय सनालिया लाइक डान सन्जिना थेंक इउ स' माच सनालि मस्ट वेलकाम आंनि बे सन्जित गयारि लाइभ स्ट्रिमाव सनालिखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय सनालिया अन नामदों आरोना सनालिया साला एम्फौ लाथाखौ गावल' जाजोब्बाय नामाब्रा बे सनालिया अनामिकाया आंजों रायज्लाया नामा गांजेमा आगै होनना बुंदों मोसाहारिया होनदों प्रानजित खौबुला कमेन्टआ मोजां गंना फराय प्रानजित कमेन्टआ मोजां गंना फरायनांगौनो ओमफ्राय बिबारा प्रानजितआ रागा जाबाय सनालि अन ओमफ्राय जोंना मोसाहारिया अन सनालि अन प्रानजितआ होनबाय आरोना ओइ मोसौ होनना बुंबाय आरोना ओमफ्राय थामसाबा मा मरा सनजित भाइ होनना बुंबाय अनामिकाया अन बिबारा मा होनदों मोसौ होननानै रागा जाबाय अनामिकाया अन सनालिया अन मोसाहारिया मा होनदों अनामिका आब' मा ओंख्रि जाखो होनना बुंदों प्रानजितआ ओइ बिबारलै होनना बुंदों फुलमतिया गल'ल' नाहरबाय थामसाबा होनदों ओइ मे मस्टन आदसा फुलमति अन बिबारा मोसौ होनना बुंदों थामसाबनि हास्राय मोसाहारिया मा होनदों प्रानजित हाफ्लां सनजितखौ होनदों ना
सनालि अन प्रान्जिता मा होनदों दुलुर सना होनदों मोसाहारिया मा होनदों सरि प्रान्जित बिबोनां सना होनदों बिबारा मा होनना बुंदों माबायदि थगायसुला दादा हाब माला थगायखो आंलाय ओमफ्राय थामसाबा मिनिबाय आरोना मोसाहारिनिबोला नोंखौसो गोसोखांनाय ब्रा जादों होद प्रान्जित ओमफ्राय सनालिया गल' राहरबाय बिबारा मा होनखो आंजों माला रायज्लायनाय नों दादा होनदाना हाब बिबार नोंजों रायज्लायाखैब्रा आङो नोंनि काहिनिसो खोन्थादों ओमफ्राय प्रान्जितआ मा होनखो माबा बिबारा मा होनखो प्रान्जित होनबाय आरोना में काला है प्रान्जित और बिबार प्रान्जित होनदों प्रान्जितआ माब्रा प्रान्जितआ मोसौसो ओमफ्राय जोंना प्रान्जितआ मा होनखो दुरलाय आं बुजियासैब्रा ओमफ्राय होनना बुंदों ओमफ्राय प्रान्जितनि रायज्लायनाया मा स्टाइलनिमोनलाय बिबार आदै थाम्फै अरबाय ओमफ्राय खारबाय मोसौ होनना बुंदों नै बिबारा प्रान्जितआ मोसौ होनना बुंदों ओमफ्राय थामसाबनायाव दाबजाबनायावला भात खाला बा भात खायसे खाला बा खायसे मोसाहारिया होनदों अनामिका ओंखाराखै बावबाय नामा होनदोंना ओंखाराखैनो बावबाय नामा होनो कमेन्ट खालाम दे ओमफ्राय मेक्सेला हेलौ होनफैदों आरोना मेक्सेला हेलौ होनफैदों ओमफ्राय जोंना मेक्सेल सोरबो बनखाम गिबा टिभि लाइक दा 9 थेंक इउ सो माच बनखाम गिफा थैंक यू सो मच 9 लाइक देने के लिए मोस्ट वेलकम मैं आपको ऑल करता हूँ जोंना मा बुंखो प्रान्जितआ हेलौ हेलौ ओमफ्राय मोसाहारिया सनजित होननाया प्रान्जित होनफ्लांदों आदसा प्रान्जितआ मोसौ मेक्सला वेलकाम हेलौ हेलौ मस्ट वेलकाम ओमफ्राय बिबारा होनदों बावगारबाय बे बिबार आब' दुलारायजों थामसा मा होनखो बेंनाय आथि होनाय किया सनजित भाई होनदों आरोना आदसा बेंगुलि आती है क्या हाँ थोड़ा थोड़ा बेंगुलि आता है टिभि नि अन थेंक इउ सो माच टिभि ओमफ्राय बिबारा मोनदों मोसौ होनदों मेखान्दारना मा जादों बेवहाय सनजित नैलै माबा दाउस्रि बासोलायदोंनो ब्र होनदों प्रान्जितआ होनदों दुरलाय आंनि नामा नोंनाव होनदों टिभिनि बोला हाय ब्र हाय टिभि मस्ट वेलकाम टिभिनि बोला मस्ट वेलकाम ओमफ्राय मोसां प्रान्जित होनना बुंदों आरोना मेक्सेल ब्र माबोरै हाल साल होनना बुंदों आरोना माबोरैनो हाल साला माबोरै हाल सालनो बेनिफ्राय जोंना मेक्सेला बुंदों मोसाहारि बावखुंग्रि हाजो खुलुमबाय होनना बुंदों बावखुंग्रि हाजो खुलुमबाय फाग्ला मोसाहारिया होनदों बावखुंग्रि मेक्सेल होनना बुंदों आरोना प्रान्जितआ होनदों दुरलाय सना होनदों मेक्सेला मा होनदों मोजां बिन्दास प्रान्जित सिंगेला होनदों बिबारा होनदों आसामनि प्रान्जितआ होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंना मा होनदों प्रान्जितआ ओइ मोसौ होनना बुंदों मेक्सेला मा बुंखो मोसाहारि मा खबर खोन्थादो होनना बुंदों एमावआ मा मेंहांदो गोसो थोनाया गारना थांबायना आंखौ बे गोसो थोनाया गारना थांनाय आं कमेन्ट फरायदों आङो एमाव ब्र प्रान्जितआ होनदों आरोना नोम्फा ओमफ्राय थामसा मा होनदों आमार लगे बांला भाषा दिया खोथा को बके थामसाब थामसा भाल'बासि थामसा हा भाल'बासि अनामिका अन मेक्सेला अन बिबारा होनदों प्रान्जित हिनजावखौबो आसामिस लादे प्रान्जितना आसामिस होनांगोन ओमफ्राय मेक्सेला मा होनदों अनामिका मानो एल बि होआखै होनदों ओमफ्राय अनामिका अन प्रान्जितआ मा होनखो ओइ आंनाबो सेम कन्डिसन मेक्सेल होनदों ओमफ्राय मेक्सेला अन मोसाहारिया मा होनखो खबरा आं हावनो दं मेक्सेल हावनो मेक्सेला अन ओमफ्राय अनामिका होनदों आं लोमजादोंसो खबरा खर' सादों आगैनो खर' सादोंनो माबाया अनामिकाया लोमजादोंनो एमावआ लाइक दान थेंक इउ सो माच ओमफ्राय मेक्सेला थैबाय ना मा मोसाहारि माथो गोदोबाय होनना बुंदों बेनिफ्राय मेक्सेल अन
शिबानी आगे हेलो हेलो लाइक डान थेंक यू सो मच शिबानी लाइक डान कर दो प्लीज मोसाहारि अन बेनिफ्राय प्रान्जिता मेक्सेल अन प्रान्जिता मा होनखो नागिरना हो बिबार सासे नामदों बिबारा मा होनदों आब' अनामिका मुलि जाया नामदों ओमफ्राय मेक्सेला अन शिबानी नेबुला हेलो मोसाहारिया होनदों आब' अनामिका ओंखारैखौ खिथा हरदो होनदों ओंख्रिखौ खिन्थाहरनांगोनो अनामिका मोसाहारिनो शिबानी अन हेलो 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 सामने बोला भाल'बासि भाल'बासि मा रिप्ले होआ नामदो आरनानै प्रान्जिता मोसौ सासे आगैलै एसामिस नामदों बिबारा मामखो आं नागिरनो हाया मोसौ नामदों एमावा सोर गारलां बोख्रा ना सोर गारलांखोब्रा नामदों गारलांबाय मेक्सेल ब्र बांगाल सिख्लासोमोन आंना मेक्सेल एमावसो सरि एमावसो मेक्सेल होनफ्लांदों एमावखौनो अनामिका होनदों आलु दाउदैसोमोन मोसाहारि आगै होनदों मेक्सेला अन एयारटेल ने बोला आई एम योर बिग फ्रेंड थैंक यू सो मच एयारटेल प्लीज लाइक जो मेरे से नया है ना प्लीज मेरा ओमफ्राय कमेन्टआ मा जाखो ओमफ्राय बाय बाय आं थांनोसै नै बा बिबार दानो थांसै मेक्सेल अन ओमफ्राय एयारटेल ने बोला हेलो एयारटेल हेलो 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 ओमफ्राय बिबारा होनदों आब' दुरलाय बाय नामदों प्रान्जित ने बोला ओइ मोसौ मा जायाखै नामदों मेक्सेल अन एबा अन प्रान्जिता बाय प्रान्जित नामदों बा बिबार दानो थांसै नोङो ओमफ्राय मोसाहारिया होनदों अ र' बिबार आगै आंबो नायथारसि होनदों रा आंबो जायखारसै ना मोसाहारि नोङो र' न'आव थानानै रायगोन आं मोसाहारि नोंखौ अनामिकाया मा बुंगोन मुलि जाबाय आगै मैया अखासो जादों नानिखौ टिउसननिफ्राय लायनायाव होनदों मेक्सेला मा होनदों माथो लेट थांबाय मा जाखोलै बिबार होनदों रमाया हेलौ मा खबरा मोजां वेलकाम रमा आंनि एलबि स्ट्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय रमा दिदि मा खबर मोजां खबर लाइक होआखै आं मानो लाइक होआखै रमा लाइक होआ आंनो आदसा लाइक होआ आरोना दे प्रान्जिता होनदों बिबारलै होनदों ओमफ्राय आमलुका दात्रिसनि बोला हेलौ ब्र हेलौ मस्ट वेलकाम रित्रिस हेलो मस्ट वेलकाम रित्रिस आपको मेरा संजीव गरी लाइव स्ट्रीम में वेलकाम मनज रमासाबो नोंथांखौबो आंनि बे संजीव गरी लाइव स्ट्रीमाव बरायना लाग्रोनाय जाबाय आरोना ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो guys please support me Maxwell on Anamika on Emma on good evening everyone guys please good evening मोसाहारि on अनामिका होनदों एमाव आगै मा रायलाया ना मा नामदों प्रान्जिता होनदों दुरलाय माइनाव सना आरोना everyone guys please कमेन्ट कीजिए ओमफ्राय एन हाउस मस्ट वेलकाम जायगा मोनगोना संजिनो जायगा मोनो एकदम आंनि बिखाया खुला आरोना बेनिफ्राय बिबारा गल'ल' नायखोमाबाय दातिराज ने बोला कैसे हो आप ब्रो मैं ठीक हो दीदी और आप बताओ आप कैसे है दीदी आपका हाल चाल कैसा है और क्या कर रहे हैं अभी और बोलो शाम का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ है इवनिंग का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं है प्लीज कमेंट मी बिबार मोसौ होनदों प्रान्जिता मोसाहारिया अनन्थिखौ समाज मोसाहारिया गावसा मा ओंख्रि खोन्थाहरासैलै आंनो खुमब्रासो होनना बुंबाय खुमब्राजों अमानो फवारगोना माखो मोसाहारिया अनामिका मा होनदों दासोखौ लानो हायो लां दाना दासोखौ लानो हायो आंदों लानो हायो आंनो हायो लां नांदों ठीक हो बर' आदसा ठीक होना चाहिए मैसो हारि जायगा जायो प्रान्जित मैसो हारिना जायगा गुवारखा ओमफ्राय दितिराजनि अनन्थिखौ समाज एमाव होनदों रायज्लायोलै अनामिका सना होनदों मेक्सेल अन बेनिफ्राय जोंना मेक्सेल अन दितिराज अनामिका होनदों गांजेमा आगै दाबोखौ लानो बायो आंनो दासोखौ लानो बायोनो दितिराज अखाफोर नों बिराद जायगा गुवार जायो नों नाम बायनो प्रान्जिता मोसाहारि अन थेंक इउ सो माच दारित्रिस ने बोला हे अन थेंक इउ सो माच दारित्रिस ने बोला अन थेंक इउ सो माच एन हाउसआ होनदों बांद्राय गोदै जानाया सनजित लाइक होआलासिनो थांजोबगोनबो होनबा बारे एन हाउसआ बिराद बारे मेगन सादो आरोना एन हाउसआ केजि आप
कौन कौन मेरा एलबी स्क्रीम है आप लोग प्लीज़ कमेंट कीजिए। जो भी नया है ना प्लीज़ कमेंट कीजिए, लाइक सब कर दो। जो पर्सन मेरे एलबी में कमेंट तो मुझे पता चल जाएगा आप मेरा एलबी में है और आप लोग मुझे सपोर्ट कर रहा है। आप लोग की कमेंट को मिलने से मुझे पता चल जाएगा हाँ मुझे सपोर्ट कर रहा है और मैं भी आप सभी को बैक सपोर्ट करेगा। इसलिए आप लोग को बैक सपोर्ट है चाहिए तो मुझे कमेंट कर दो प्लीज़ सपोर्ट मी, मुझे मैं भी आप सभी को बैक सपोर्ट करेगा। प्लीज़ कौन कमेंट कीजिए, कमेंट प्लीज़ प्लीज़ कमेंट कीजिए एवरीवन गाइस। दुरलाय नामदों ओमफ्राय जितुरासनि अन ओमफ्राय मेक्सलानो ओइ मोसारि खान्था सुना महा दुस्त रायज्लायदों नामदों आरोना। एनाव सोबनोब्ला प्रानजित सना बुलराय फिरुनेब्ला लाइक दान थेंक इउ सो मच फिरु। ओमफ्राय दात्री रासनि बोला जयनिं मी देखो रिव्यू दीदी की साथ फ्रेंड रिव्यू जो भी नया है प्लीज रिव्यू दीदी की साथ फ्रेंड जाओ फिरु मोस्ट वेलकाम। आंनि एलबी स्क्रिनाव फिरुखौ मनो जायाखै जाथ'वाखै मेक्स लान्डारा थुदो जोंना थांनोसै जायगा गैला जोंहा नाना जायगा दङ मानो जायगा गैयाबालाय प्रानजितआ नै नामदारना मोसारिया होनदों आं रावनिबो कमेन्ट नायासै दासो नुबाय नाना आदसा एमाव नाना नोंखार मारनोसै नामा अनामिका मालाय मोनाबा लायै खारजोब्बाय होनदों आरोना। मुजुरा लाइक दान थेंक इउ सो माच मुजुर आंनि सनजिगर लाइभ स्क्रिनाव बरायग्रोनाय लाग्रोनाय जाबाय। रिभिउनि बोला वेलकाम मुजुरनि बोला हेल' थेंक इउ सो माच एनाव सेबान दारना लाइक दान बुंनायखाय गोदैसो जाबाय नोंहाना गोदै जाखानांगोन आयना साइबाव डेन्जार माथो डायलगा। ओमफ्राय मुजुरा नाइस लगिं दा थेंक इउ सो माच सनजि हेल' मुजुर मुजुर गेमिं हेल' बिबार मोसौ होनदों रिभिनिउनि बोला सापर्ट होगौ रिभिनिउ के साथ सापर्ट हो जाओ। फिरु ब्रह्मआ मा होनदों मेंलायबाय खोमा कमेन्ट फरायनाया आं मेंबाय। ओमफ्राय रिभिउनि दिदिनोब्ला लाइक मोसारिनोब्ला प्रानजित बिबार आगैया थांबाय नामदों ना मुजुरनिब्ला फिरु मा खबर र' नामदों आरो ना। ओमफ्राय रिभिउनिब्ला कमेन्ट ओमफ्राय मेक्सेल आमबाय अनामिकाखौ रायदावला बाल थांनोसै नामदों आरो ना। अनामिका होनदों आं लोमजादोंसो फाग्ला एमाव नामदों आरो ना। ओमफ्राय प्रानजित नामदों ना जै रायज्लाय हैजोब बिजों नामदों आरो ना। हम लोग का दातेरास दोसरात ने आ गया आई एम बैक थैंक यू सो मच दोसरात आपको मोस्ट वेलकम। इसके बाद बिबारा रागा जोंबाय आरोना एमावा मादों मा थाब थायोलै थाब थाया हा नाना मा थाब थायोलै हा नानो मानसियालै नेट प्रब्लेम जादों। इसके बाद दसरात ने बोला है अनन प्रानजित बोला दसरात ने बिबारा रागा जोंबाय आरोना अननानै मोसारिया मेक्सेल गान मा खालामदों नोंलाय नामदों। दसरता मा बुंखो एमा अफिसियेल ब्लग अन नामदों आरोना। प्रानजितआ मा होनदों मोसौआ आंखौ मा बुङो बेखौ नेना थाबाय थायो बियो होननानै मिनिहरबाय आरोना। ओमफ्राय मुजुरा मा होनदों हेल' एभ्रिवान नामदों हेल' एभ्रिवान। दसरतने बोला एमाव अफिसियेल अनु बोल रहा है। बेनिफ्राय जोंना मेक्सला माखो नोंखौनो रायदावदों कमेन्ट नायगासिनो बावखुंग्रि हाजो नामदारना। ओमफ्राय मुजुरा मादों माथो नेट स्ल' जाबायलै नेट स्ल' बिराद फाग्लासो मोसारिया बुंदों आरोना। बिबार आगै नामदों आरोना। ओमफ्राय दसरतने आनसाब कर दिया मेरे को भाई नहीं आनसाब नहीं किया रे कौन आनसाब किया नोंसोरनि अन। बेनिफ्राय जोंना मा बुंखो मेक्सला अन नामदों ना बिबारा बुंबाय आरोना। ओमफ्राय एनाउन्सआ होनदों मैगं सायगासिनो आं अन थानाय अन कमेन्ट नामदों आरोना। दे जागोन दे मैगं सायबाबो जेबो नङा बिबारा रागा जाबाय आरोना। ओमफ्राय जोंना मा बुंखो प्रानजितआ आंबो नोंखौ कमेन्ट हरनो रोङा ना होनना बुंदों आरोना। ফেমিলি নহয় এজনেই থাকে এজন। आंबो नोंखौ कमेन्ट हर दसरतने बोला मेक्सेल अन नामदों ना अनामिका होनदों उन्दुदों
आंखौ खर' सादों नावनो दस्राने मेक्सेल दादों मुजुरा कुइसन नामदारना ओमफ्राय एमावा गुद नामदाना बिबारा मा होनो नोमफा नामदाना दस्रा नों भाई बानिखि हला द नामदाना मेक्सेलनि अन मोसारानो बावखुंग्रिया नोंसो जाबाय होनबा मेक्सेल नामदाना मेक्सेला अन मुजुराबो अन दस्रा बोला सभी भाई मेरी को सपोर्ट कर दो और कमेंट लाइक दो सभी को बेचते दूंगा बोल रहा है प्रांजिता बिबार होनदों ओमफ्राय मुजुरा राधे होनदों बिबारा होनदों आब' दुरलाय होनदों बिबारा प्रान्जित रागा जोंबाय मुजुरा लाइक दान टिंकु सुमास दस्रने बोला संजीत गोरी भाई सपोर्ट करा रे आप वीडियो डालते रहो मेक्सला ओ मोसाहारी नों ना नामदार ना मोसाहारिया होनदों बिबार आगै मा सिरिथार नामदों प्रान्जिता बिबार होननानै हारबाय ओमफ्राय दस्रा होनदों 200+ करदो नामदों ओमफ्राय माबा होनदों मा लोमजाखोरा नोंलाय बिमारि मानसियालाय नामदोंना एमाव मुलि हर नोङो अनामिकानो मुलि हर ओमफ्राय बिबारा मा होनदों नै नों प्रान्जित नामदोंना प्रान्जितखौ बारनाजो बिबार बारनाजो मोसाहारिया आं बिदि नङा मेक्सेल नामदों आरोना ओमफ्राय दस्रा मा नामखा प्रान्जित ब्र सापर्ट नामदों मेक्सेला एनाउसबा मा होनदों आंबो लाबावा कमेन्ट फरायनाया वाव सनजित खारजोबनो गिनाया दारा प्रान्जिता बिबार नामदों दस्रा होनदों सभी भाई सपोर्ट कर दो होननानै बुंदों मुजुरा होनदों लाइक टिंकु समाज बिबारा प्रान्जित रागा जोंबाय मुजुरा वाट लाइफ इन नामदों आरोना मुजुर ब्र मा खालामदों मुजुर मा खालामदों खोन्थादो दे मुजुर ब्र ओमफ्राय मा नामदों मोसाहारिया आं थांनोसै गारजिया बिजामादै गोरजिया बिराद होनदों दे आइ बिखुनजो दे टिंकु समाज आंनि एलबिस्ट्राव फैनानै आंखौ सापर्ट खालामहैनायनि थाखाय जोंना मा होनदों मेक्सेला हाजोलाय मा मोसाहारि नामसो बिलाय मोजांसो मोननांगौ नामदों आरोना दस्राने बोला दा बारबाल वर्ड गार्डेन अन नामदों प्रान्जिता बिबार आइ लाभ इउ होननानै हारबाय नै दस्राने बोला गयारि बाय सपोर्ट बाय नै जा रहा हूँ सपोर्ट आप एक दूसरे के साथ बात करो दस्रा मोसाहारिया मा बुंखो बोराय बुरायखौ समाया मेक्सेलावनो बोराय बुरैखौ ना बिबारा मा बुंखो बाय थांनोसै आङो बिबार मान थांनोब्रा प्रान्जित बिबारखौ लाखि दस्राने बोला 3 दिन हो गया आपकी एलबी में 20 नहीं हुआ बोला एक दूसरे के साथ बात करो हो जाएगा एक दूसरे के साथ बात करना पड़ेगा खर' सादों आगै एमाव मैया अखा सिजादों नानिखौ टिउसननिफ्राय लायनायाव नामदों एमावा जालालै बिजों ना मुजुरा होनदों आंनावबो फै सनजित 9 AM दाना फुंनि 9 AM ना आदसा जागोन दे थांगोन दे प्रान्जिता मा होनदों ओइ सरिब्रा बिबार नामदों ओमफ्राय जोंना दस्राने बोला एमाव अफिसियेल ब्लग अन नामदों आरोना ओमफ्राय जोंना मा होनदों दस्राना एमाव अफिसियेल ब्लग अन नामदों आरोना ओमफ्राय मोसाहारिया मेक्सेला होनदों माथो सिख्ला गोरलैसो बावखुंग्रि नोंलाय जोगोनार आलुसोमोन आरोना जोगोनारसोमोन बावदों जोगोनार सवाबिन माबा माबि मिक्सारसोमोनलै दस्राने बोला हे बिबार फ्लावार गार्डेन हेलौ नामदों आरोना बेनिफ्राय जोंना मा बुंखो दस्रने बिबार फ्लावार गार्डेन नामदों मुजुरा होनदों GTV नामदों गुजरने अन इसके प्रान्जिता बिबारलै नामदों ओमफ्राय जोंना अनामिका होनदों एमाव आगै लाइभ होला नामा दाना नामदारना ओमफ्राय मुजुरा मा होनदों टिउसन दं सुथि जायाखैना डिउटि दं सुथि जायगा आदसा मोसाहारिया मा होनदों आं बहा रमान्टिक भिडिअ बानायदों मेक्सेल नामदों दस्रा होनदों बसुमतारी अनामिका अन नामदों आरोना मेक्सेलनि बोला हे निउ कमेन्ट फरायनाया माबा माबिसो फरायबाय नामदों आरोना दस्रा मा होनदों अनामिका बसुमतारी सापर्ट करो बोल रहा प्रान्जिता बिबार मा होआया हरलायाबाय जोब बिनिखायनो माया ना मामखो प्रान्जिता जा मेक्सेला भिडिअआ बावखुंग्रि नामदारना दस्राने बोला अनामिका सपोर्ट करो और कमेंट करो बोल रहा है दस्राने बोला मेक्सेल स्लो ने ऑनलाइन औ दस्र ब्र गुड इभिनिं नामदों मेक्सेला बिबारने बोला ब्र नोंखौ प्रान्जितदों दस्राने बोला सनजित गुरु गावरी भाई
मेरा कोई नहीं कर रहा है, मैं जाऊंगा क्या। मत जाओ यार, थोड़ा मुझे भी सपोर्ट करो ना, मैं भी आपको बैक सपोर्ट करेगा ना यार। मेक्सेला अन रजिया आं दासो सनजों खिनो अके जेबो नङा। थेंक इउ सो माच आंनि एलबि सिगाङाव फैनायनि थाखाय। मुजुरा मा होनदों? थेंक इउ अके मुजुर थेंक इउ सो माच वेलकाम मुजुर। मेक्सेला अन दूसरा बोला रजेसना साब कीजिए बोल रहा है। मोसाराया नै सनजित नोंजों रायज्लायनायखौल' रिप्ले हर, मालाय होननाय बायनायखौ फरायना थाथ' मेंबाय। प्रान्जिता मिनिबायना बिबारा मा होनदों? मोसौ र' रोजेसना मैं आपको साफ कर दिया अभी बोल रहा है। मुजुरा यस नामदोंना। मोसाराया र' सना दासो नामदों। दस्राने बोला मेक्सेल बादा होनदों एम' होनदोंना। दहाय होगोन आं लाइन ब्ला सातथायाव होगोन आरोना सातथानिफ्राय आंखो। दस्रा रजिया नामदों। दस्राने बोला मेक्सेल मा होनखोलै दस्रानि क्या बोला रे मोसारिब्ला मा रजे सना बेलाय नामदोंना। मोसारिया होनदों लाभ इउ मम नामदों। दस्रानि रजे सना अन साबस्क्राइब होनदों। एन हाउस मा होनदों आं नोंनि पारमानेन्ट कास्टमार खासो सनजित, थेवबो ब्लु गैया। सानसे साननै सोलाबाबानो लावगायगोन नामा होनदों। ओं आं माने ब्लुखौ दाना दोना आरोना लाखिखायो। जोंना मुजुरा होनदों मा खालामदों मुजुर ब्र नैलै गोदाव सोराव दं आरोना। मा खालामदों गोदाव सोराव दं आरोना मुजुर ब्र। दस्रानि बोला रजे सना साफ कर दिया नामदों आरोना। ओमफ्राय जोंना दस्रानि होनदों दस्रा माखो मेजर गेमिं 99 बाय सपोर्ट कर दो, मैं भी कर दूंगा आपको होनदों रजिया दस्रत नामदों। इसके बाद कौन है प्लीज कमेंट कीजिए। प्लीज कौन है कमेंट मुजुरा अन मुजुरनि अन रजे सना आंनि स्पेशल संग्रि गावथ' खामखायो नामदोंना। बिबार होनदों ट्रानजिट कमेन्ट जादों। दस्रानि बोला भाई मेरे को आज कोई नहीं कर रहा है, जाऊं क्या बोला। दसरत मुझे सपोर्ट करो दसरत, मे भी आपको बैक सपोर्ट करेगा ना यार। मेक्सेल बिखुनजो मा मावदों ब्रा नामदोंना। मोसारिया मा बुंखो मेक्सेल नोंनि एलबि थांला आं दाना लाइक होनोबो नामदोंना। रागा जाबाय नै। ओमफ्राय जोंना सोर दं खालामदो दे। प्रान्जिता नामदोंना। मुजुरा मा बुंखो आं ओंखारथ'बाय दे नामदों आरोना। अके कमेन्ट खर'सो गिदिंबोला नोंसिनि फरायनानै। मिसा बादा नामदों आरोना रजिया अन। ओमफ्राय जोंना मा होनदों बिबारा कमेन्ट प्रान्जि नामदों। दस्रा मा होनदों मजर गेमिं साब कर दिजे मोनदों। मोसारिया बाय सनजिदों दे मोसारि थेंक इउ सो माच आंनि एलबि सिङाव फैनानै सापर्ट खालामनो थाखाय थेंक इउ। नेक्स्ट होनदों मानो बावखुंग्रि खोन्था दे नामदों आरोना। दस्रा होनदों मिउजिक गेमिं 99 अन होनदों प्रान्जिता अन। बिबार होनदों हौवा जाबाय थायो ना नामा। ओमफ्राय दूसरा होनदों सभी भाई मेरी को सपोर्ट कर दो और कमेंट कर दो, पहले वाला वीडियो में सभी को बैक कर दूंगा बोल रहा है। एवरीवन गाइस एमावा ऑन ओमफ्राय जोंना दूसरा ने बोला भाई मेरी को नहीं कर रहा है बोल रहा है रे। कर दो एवरीवन। सोरखौ होनदों मेक्सेल होनदों आरोना। प्रान्जिता अन। ओमफ्राय जोंना मोसारि मेक्सेला नों फैयाबा आंबो थाङा बावखुंग्रि नामदों आरोना। ओमफ्राय दस्रा मोनदों एमा अफिसियेल अन था नामदों। प्रान्जिता गल'ल' नायबाय मोसारिया मा होनखो आं एसेबो सैथारा आंखौ बेखायनो आं थांला होनना एसेबो सैथारानो। अनामिका मा होनदों दस्रत ब्रादार आप क्यों पहले जइनिं करता है बोल रहा है। मोसारिया मा होनदों आं एलबि होखाया मेक्सेल होनदों। दस्रा मा होनदों बसुमतारी अनामिका साब कर दो बोल रहा है। मेक्सेल बोला सैयाबा एथ' मानसिनि गेजेराव नोंजोंल' रायज्लायो ना मा बावखुंग्रि होनदों मेक्सेला अन। प्रान्जिता गल'ल'। दस्रा बोला मेरा नेटवर्क प्रॉब्लम है बोल रहा है। अच्छा ओके
Maxwell on Pranjita Kulolo, Maxwell on Namika on Nardi, Rosie on Maxwell on Sob on India Kumera Sonjigari live stream welcome Pinky निफ्राय हेलो पिंकी क्या कर रहा है बोलो बोलो पिंकी क्या है पिंकी बोलो बोलो क्या कर रहा है इसके बाद जोंना मा होनना बुङो एनावसोबा मैगं सायगासिनो आफाना फिसाफोर आरोना बेनिफ्राय जोंना मा होनदों पिंकी गेम ओभार नहीं है र'जे on मोसाहारी अनामिका on थैंक यू सो मच दोस्तों ने बोला मैक्सेल वादा सपोर्ट कर दो बोला है कर सब दिया बोल रहा है कल सब किया दसरत ब्रो बोल रहा है कल ही सब किया बोल रहा है मैक्सेल ने आपको दसरत ब्रो मैक्सेल ने अन थामसाब ने अन र'जे ने मा खालामदों मैक्सेल नामदों पिंकी ने बोला हाय दसरत मैक्सेल ने बोला अन दसरत ने बोला आई एम कमिंग थैंक यू सो मच दसरत थामसाब पिंकी ने बोला गेम ओवर पिंकी बोलो क्या कर रहा है खाना पीना हुआ कि नहीं हुआ है पिंकी शाम का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं बोलो तो उसने बोला पिंकी 1669 साहब 1619 साहब कर दिया मैं बेक कर दो बोल रहा है मिक्सेल मिक्सेल बिबारा माने दादा थाथ'दो आं गोसो बायनो दे बिबार दे थेंक इउ सो माच आंनि एलबि स्क्रिनाव सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ र'जिया र'जिया दसरतनि प्रान्जित अन एनावस एबा अन मिक्सेला मा होनदों नोंलाय मा खालामदों र'जे नामदों प्रान्जित अन र'जे अन दसरत ने क्या बोला एन हाउस है ब्लू ऑन बोल रहा है पिंकी ने बोला है ओके दसरत डिम बोल रहा है भाई दूसरे ने बोला एन हाउस से ब्लॉग में आपको साफ कर दिया बोल रहा है मैक्सेल ने बोला कल साफ किया प्रो बोल रहा है थम्सअप ने बोला अन हास ओमफ्राय अन पिंकी अन थम्सअप अन र'जिया आं एग्जाम आं जिरायना दं मैक्सेल नावदों मैक्सेला अन एनावस होनदों दस्र जयनिं प्लिज नावदों र'जे अन र'जे सना साफ कर दिया नावदों आरोना ओमफ्राय पिंकिनि होनदों अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय ओमफ्राय मैक्सेला होनदों नंगौ ना र'जे सना होनदों एमावा अनलाइन ने बोला एन हाउस सेफ कमेंट कर दो मैं जॉइनिंग कर लूंगा बोल रहा है पंकज अन मैक्सेल होनदों र'जिया मैक्सेला होनदों बिदि अन ओमफ्राय दस्रा होनदों एन हाउस सेफ मैं आपको साफ कर दिया होनदों मैक्सेल अन ओमफ्राय अनामिका मा होनदों ओइ सनजित बे मैसोखौ लोगो जानो थिन आं जाग्रोआ दै बाराखौबा रागा जायो आंनाव दाना ओइ दसरत दसरत जी अनामिका को आप पहले ज्वाइनिंग करो अनामिका बेक कर देगा बोल रहा है मैक्सेला अन थैंक यू सो मच मैक्सेल संजीत गुरु भाई मेरे को कोई सपोर्ट नहीं किया दशरथ जी आपका नया चैनल है ना आप पहले ज्वाइनिंग करो आप ज्वाइनिंग करेगा तो दूसरा आपको ज्वाइनिंग करेगा जो भी नया है आप इसलिए नया लोग ही पहले ज्वाइनिंग करना चाहिए मैक्सेल दशरथ ने मैं आपसे आपकी लाइफ में नहीं आऊँगा भाई नहीं सब करेगा तो बोल रहा है दशरथ ऐसा नहीं रे ओमफ्राय दशरथ ब्लग खावग्रि नामदों अन थेंक इउ सो माच खर' गिदिंदोलै दशरथ अन थेंक इउ सो माच दे आं कमेन्टखौनो नायला कमेन्टखौ आं बारलांजोब्बाय दे खर' गिदिंदों दशरथ अनामिका सरि मैक्सेल मैक्सेल अन प्रान्जित अन ओमफ्राय जोंना र'जिया होनदों मे साफ कर दिया दशरथ नामदों ओमफ्राय मैक्सेला होनदों कहाँ से है तुम दशरथ बोल रहा है मैक्सेल ने बोला अन दशरथ एन हाउस सेफ मी अनसाफ कर दूंगा नहीं करेगा तो बोल रहा है ओमफ्राय एन हाउस सेफ होनदों आगै लोगोल' नागिरो मोनबाथाय खारबाय नामदाना दशरथने बोला आप बोल रहा है गेरेमसा मोस्ट वेलकाम लाइक डान थैंक यू सो मच गेरेमसा ब्रो लाइक डान होनायनि थाखाय मोस्ट वेलकाम गेरेमसा ब्रो मोस्ट वेलकाम र'जिया अन दशरथने बोला एन हाउस सेफ सपोर्ट भाई बोल रहा है मैक्सेला अन एन हाउस सेफ अंदरना धमकी क्या भाई बोल रहा है मैक्सेल ने बोला अन फ्रांजिदा आई लव यू होनदों मैक्सेला अन एम हेलो मैक्सेल हेलो ओमफ्राय दशरथ बोला एन हाउस
आनसाफ कर रहा है नि करेगा नादों ओमफ्राय रजे अन ओमफ्राय गेमबेरेम सादा माबोरै खबरफ्रा ब्र गेरेम ब्र खबरा थिगानो गेरेमसा ब्र नोंना खबरा माबोरै ओमफ्राय आंनि भिडिअखौबो नायना होदोब्रा गेरेमसा ब्र आं गोदान भिडिअ हगारनायखौ गोरिबा दाना बिसिनाथ सारियालि दाना थेंक इउ सो माच गेरेम गोरिब ब्र थेंक इउ सो माच इसके बाद दस्र नेब्ला रजे अन अनामिकानो बे मैसो लोगो फैनायनि एलबिआव थांलाय मानसि बायदिखौनो खालामा आदारना आदसा ओमफ्राय दसे प्रान्जिता अन गोरिब रजों दस्र नाम दाना दस्र ना करदो होनदों एनआईएस दाना बिसिबास नहीं तो कैसे फ्रेंड दस्रा जि नाम दाना मेक्सेला अन गेरेमादों मोजां आंनाबो ब्र आदसा गेरेम ब्र मा खालामबाय दं दायो रोजे ऑन दूसरा मेरे को फ्रेंड में मतलब नहीं आप सभी से राही सर राप करना का नाम डाला सब करना का ना ओमफ्राय बिसना सारालि बिसना सारालि होनदों एम लाइक दान अके गेरेमानदा जागोन दे ब्र दा नायगोन अखा आदसा ब्र आंबो नायना होगोन गेरेम संजित गर्ल्स भाई आपकी दोस्तों के लिए बोला था नहीं हुआ मैं आपको प्यार में नहीं है रहा हूँ जा रहा हूँ ओके भाई ओके थैंक यू सो मच दोस्तों मेरा एलबी मैक मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच ने बोला है बिबारा गावदाङैनो बारखायो बिबारा बारोब्ला गावदाङैनो बारखायोनो प्रान्जिता मेक्सला अन बसुमतारा मादों गांजेमा आगै जोना हरलाय आगै आन्दायनायखौ नांदोंना रजेया अन गोरिबा गोरिब दाना मेक्सला अन दस्रा होनब्ला एलबि मास थैंक यू सो मच थैंक यू सो मच दोस्तों जी एनआईएस दाना आपको जरूरत है और हमको भी बस है दम की क्या नाम दङ एनआईएस गेरेमादों आं बाजारावसो खरसा लांनो फैदा आदसा अके गेरेम अके बेदर दिनै होमबा दस्रानि बोला एलबी सभी भाई मेरे को सपोर्ट करता हूँ मैं भी कर दूंगा बोल रहा है मेक्सला अन प्रान्जानदों बेफोरखौ थाल लानो नाङा दुलुर सना बाद दोन नामदारना दूसरे बोला 200 प्लीज कर दो बोल रहा है 200 प्लीज बोल रहा है दूसरों ने गोरिबा दाना ओइ दा सानदो इउटुबाव मा जागासिनोलै मिथियालै गोरिब मा जागासिनो दंथाय जोंना बिबारा मा होनो फ्रान्जित साइलेन्ट नामदारना ओमफ्राय गेरेमा मा बुंदों दोनदोलै दे ब्र नामदारा दोनथ'बाय दे अके गेरेम ब्र अके थेंक इउ सो मच गेरेम ब्र थेंक इउ सो मच प्रान्जिता अन रजे अन ओमफ्राय सुमित गेमार हेलौ होनदारना ओमफ्राय बिबारा मा आं थांबायमोन नामदारना ओमफ्राय जोंना मा नामदारना सन्जित आदसा थेंक इउ सो मच दस्रा ने क्या बोला थेंक इउ सो मच ओमफ्राय आलु दावदैसोमोन आगै रजे सनादों प्रान्जिता मा होनदों मा जालायखो बिबार नामदारना दूसरे बोला सुमित गेमार भाई आपको मैं साफ कर दिया आप भी बेक कर दो नामदारना ओमफ्राय एनआरसी मा होनदों बाबाय बायदि भिडिअ नायाबानो आन खालामखागोन नामदारना मेक्सला अन ओमफ्राय रजियादो गोथाव माथो आब' नामदों बिबारा मा जेबो जायाखै नोंखौसो साइलेन्ट बुंदों आं नामदारना बिबारा न' भइस नामदारा बा न' भइस आरो बिबारा आयु माबा जिर'सो खोन्थाबाय माथो खेला आयु मा बाल जागोनथे खेला जिर'सो खोन्थाबाय लोगोफोर मा जाखो नै जिर' देखाबाय दासो 1 घन्टा माथो आं दखानावसो थांदा
लोंफैदों देबा गोरिब र' हारसिं थान्दा आरोना अनामिका मा होनदों आरोना दशरथ मेरा मनो चेनेल है बोल रहा है अनामिका मनो चेनेल ओमफ्राय रजिया होनदों ना अन मेक्सला अन रसि अन दे रायलाय बिबार नावदों बिबार होनदों दादा सनजित मेंबाय मेंगाखै नामा दा बिबार मेंबायलै बिबार थान्दा लाना फैलाय रजि अन एपि 19 लाइक दान थेंक इउ स' माच गैला नै जिर'सो खोन्थाबाय आंखौ माबोरै जागोनथाय जिर' खोन्थाबा आरो डाब्लिउ टिम ना ओमफ्राय रजिया अन प्लीज कमेंट कीजिए ओमफ्राय कौन है प्लीज कमेंट प्लीज ओमफ्राय जोंना मा होनो रजि एमावा अनलाइन नाम्बार ना प्लिज कमेंट कीजिए प्लिज कौन है एना सेबा अन बिबारा मा होनो आं फैसा गैया दादा आयै दहाय बेंकआव रग' दिहुननाया सोरबामोन रजिया अन मेक्सलाना आप आइ लाभ इउ रावबो गैथारला आंहा नोंनि अनगा नामदार ना नोंनि अनगा रावबो गैथारलानो ओमफ्राय मेक्स फ्रान्जा मागो सनजित मा ओंख्रि जानायमोन आंना ओंख्रिया माबा जोगोनारसोमोनलै जोगोनार ओमफ्राय लेस्रि भाजा सुमित साल्थेया मा होनदों साल्थे सुमित साल्थे आं नोंनि एलबियाव थांनो हायाखैलै साल्थे आङो उन्दुदोंसोमोन दहाय मबाइलबो चार्ज गैयामोन ना उन्दुदोंमोन आङो ओमफ्राय फात्ता मोनासै आं सुमित साल्थे नोंनि एलबिखौनो आरो नोंना एलबिया टाइमा फिक्स गैयासै ना साल्थे आं पात्ता गैया दै साल्थे गाज्रि जामोन साल्थे एबिया मा होनदों मसुल काम साल्थे सुमित साल्थे ओमफ्राय मसुल काम दे मसुल काम एपिया मा होनदों सनजित रावबो सिख्ला गैया नामा गैयालै रावबो गैया अनामिकाया गोरिब आफा सना सफैबाय ना मा नावदों रजि अन एमाव अन ओमफ्राय बिबार होनदों थाम्फै जा डिस्टार्ब ना जायो थाम्फैया जा डिस्टार्ब ना आंनाबो डिस्टार्बलै बाहेरायाव नेट नाङो बाहेरायाव डिस्टार्ब मेक्सला होनदों सुमित साल्थे सना फैबाय नों नांद्रा जेबो नङालै साल्थे ना अके सुमित साल्थे अके ओमफ्राय अनामिका होनदों एपि आगै सना गुड इभिनिं नामदों आरोना ओमफ्राय जोंना मेक्सला होनदों सनजित ना मिनिबाय आरोना रजिया अन बिबारनो प्रान्जिता बिबार नामदों आरोना ओमफ्राय सोर दं प्लिज कमेन्ट खालामदो ओमफ्राय अन थेंक इउ स' माच अनामिका दाना सुमित ओंखि फैबाय नोंबो नामदोंना एपिया अनामिका बाजै गुड इभिनिं नामदों आरोना हेल' ओमफ्राय आंल' अनामिका बाजै गुड इभिनिं दो थांफैलै फ्रान्जिना रागा जोंबाय ओमफ्राय मेक्सेला मा बुंखो आंल' दे एसे बिजिना अके ओइ फ्रान्जित बिबारनो नोङो थाम्फै सावना हैथांब्रा थाम्फै बुथारग्रा ओमफ्राय रजि एसे कमेन्ट मोजां लिरनो हानायनि रजिया अन मा होनना बुंदों अनामिका मा ओंख्रि जानायमोन नामदों फ्रान्जित होनदों ना कम्बल जोमना था बिबार नामदों रजिया अन अनामिका मा होनदों आं रागा जादों हाय आगै खर' सानानि होनदों एनाउन्समेन्ट होनदों ना दोनदो मेंगं सायखांला आंहा दोनदो नामा मैगं सायखांलायबाय दाना एनाउन्समेन्टआ बै नि फाग्लिया बा मैगं सायखाबाय आरोना दा मोनायाव एलबिनि थाखाय संखासिगोन खोमा नोमफा गरमाव नामदारना एपिया अन साल्थे आं बेलेग जायगायाव सोर दं साल्थे बिबारा मा बुंदों नों जोमना था फ्रान्जिता मालाय गावबो जोमो अमानोबो जोमोबावसोनो रजिया अन आरोना रजिया अन ओमफ्राय दाउदै आलुसो जोमाव नांदों आरोना फ्रान्जिता मा होनदों आं अर सायखादों बिनिखायनो आं नामदा अर सायखादों 20 लाइक दान थेंक इउ स' माच साल्थे लाइक दान 20 लाइक दान होनायनि थाखाय थेंक इउ स' माच एमाव मा बुंखो मुलि जानानैबो बाजै लोमजाबायसो खोमा फाग्लिया आरोना एमाव ब्र'
मुलि लाबोना होब्रा एसे गरम जानायनि मुलि लाबोना हो एसे गरम जानायनि मुलि लाबोना फै ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट खालामदो दे प्लिज कमेन्ट खालामदो बिबारा मा बुंदों प्रानजित जों नामा दाना प्रानजित डिस्टार्ब जादों नामानो ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ कमेन्ट खालामदो ओमफ्राय रजिया मा होनो सुमित नों खैथायाव एलबि होयो सुमित खैथायाव होयो एबिया मा होनदों अन एपि ब्र' एम्बु बुंला हमाखै नाब्रा एम्बु बुंला हमाखै नामा हेलौ ओमफ्राय रजिया अन एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट कीजिए सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे कमेन्ट प्लिज जोंहा सुमिता मा होनदों आं दहायनो होखारबाय रजे नामदारा दहायनो होखाबायनो आरोना ओमफ्राय जायाखै सु बख'दो आथिङाव हाबना दंमोन फात्ता मोनाखैमोन नामदारा सुहाबदोनो अमा आदार हैनायाव प्रानजितआ ओमफ्राय अनामिका होनदों नानिखौ लायनांसिगोनलै सनाफोर लोमजाबाबो गवा हाय सनाफोर खाफाल मोनदाया नामदारा आदसा टाइमखौ खोन्थाहर आंनो सुमित सालदे टाइमखौ नांगौनो जोंना माबानो रजिनो एबिया अन दादा ओमफ्राय जोंना बिबारा मा होनखो मोसौआ सुखौनो माने फाथा मोना ना मोसौआ सुखौनो फाथा मोनानो ओमफ्राय मा जाखो बिबार रजे अनुआ लाइक दा नाब्ला दाना नाब्ले आंनि साम अनुरब्ले खावब्लिद ब्लिद खिथु खख्रेब ओमफ्राय जोंना मस्ट वेलकाम दै मस्ट वेलकाम ओमफ्राय अनामिका होनदों सुमितनोथ' आंखौ नांखाया ना होननानै रागा जोंबाय प्रानजितआ ओंहो मोनमाराखैमोन नामदारना प्रानजितआ ओमफ्राय रजिया नेट प्रब्लेम जादों आं नामदारना ओमफ्राय अके उनाव मा होनदों मा मोसौनि खिफि जालायखो आरोना प्रानजितआ सनजित माबाया रजिया सनजित होनना बुं प्रानजितआ मा होनदों माला हाबनायमोन बा सुवा नामदों सुमितआनो रजे जेब्लानो टाइम मोनो अब्लानो एलबि होयो आं नामदों एमावा अन अनुआ होनदों खावब्ला मा होनो खिबु गांगुर नांदों अनुआ प्रानजित सना होनदों बिबारा मोनदों डेन्जार ना दादा सुखौ फात्ता मोनै मानसि डेन्जारब्रा बियो माबाया मैसो हारिसोना प्रानजितआबो ओमफ्राय उनाव मा बुंखो एमाव सना मा खालामदों सुमितआ मा होनदों अनामिका बाजै सना होननानै गाबहरबाय गजेन दैमारि हेलौ आदा मा ओंख्रि जाखो होनदों गजेन ब्र ओंख्रिया आंना माबासोमोन फाजा मस्ट वेलकाम गजेन दैमारि आंनि बे सनजित आइसक्रिमाव गजेन दैमारि नोंथांखौ बरायना लाग्रोनाय जाबाय रजे मा बुंखो नंगौ ना सुमितआ औ रजे नामदार एनावसेबा मिनिबाय एनावसेबा टाइम अभार आं कमेन्ट खालामला दे नोंहा ओंख्रि संनायनि टाइम जाबायबा दा एलबि होनांगौबा नोंहा एनावसेब एमाबा आंखौ अनु सना आं दखानाव दं नामजादा एनावसेबा मिनिबाय केजिया हाय केजि मस्ट वेलकाम सालथे जोंना अनुआ मा बुंदों एमाव नंगौना होनना बुंदों प्रानजितआ होनदों ओइ आफा लाथ'वा नामा हा नों आंना ना आफाथालायाव बिनिखायनो थर मोनाखै आफाथालायाव थर मोनाखैनोलै अनामिकाया अन रजिया सुमित मा खालामदों नामदों केजिया 22 लाइक दान थेंक इउ सो माच सालथे
जोंना सबिता बिदाना सबिता बेसेबां गुबुना हेलौ गुड इभिनिं लाइक दान ओंखिनायै सबिता बेसेबां गुबुननि उनाव गुड इभिनिं थेंक इउ स माच सबिता मस्ट वेलकाम एकदमबारे बरायबाय आरो आं सबिता नोंजों गोरजिया थांनो थाखाय बेसेबां गाबाय थादों होमबा उनुआ मा होनदों मा मुद थुदों मुथुवाखैलै मुथुवाखै बेनिफ्राय जोंना मा होनदों अनामिकाया अन बिबारा अनामिका अन मेक्सेल माबाया सुमिता रजे आं टाउनावसो दंदों एपिया नायखुमाबाय बिबारा मिनिबाय केजिया समायनो जाथाराखै सल्टेनो समानो जाथाराखै साल्टेनो आदसा अनामिका अन ओमफ्राय जोंना मा होनदों अनामिका जोंना मा होनदों एमावा अनुसना ओमफ्राय जोंना मा होनखो अनुसना बहानिफ्राय दिनै ओंखारबोखो नोंलाय नायनो लुबैबाबो मोना बेखौ होननानै बुंहरबाय ओमफ्राय जोंना मा बुंखो ओमफ्राय बिबारा कमेन्ट नामदों फ्रान्स जादों बोरमा गसाइआवसो थुबाय नामदों नै एमावा नंगौलै साउनु नामदों उनुआ सनजित जो जाया नामदों हा ओमफ्राय एबिया फ्रान्जितआ अनु सना नाहारबाय बिबारा होनदों मोसौनि आथिं खाय फात्ता लाया खोमा मोसौनि आथिंखाय फात्ता लाया आरोना फ्रान्जितआ ओमफ्राय रजिया मेंबाय आरोना कनिमाया होनदों हाय सनजित मस्ट वेलकाम आं निल बिस्नाव बरायना लाग्रो जाबाय कनिमा मस्ट वेलकाम एपिया अन केजिया फ्रान्जित होनदों मोसौआ बे मोसौ बाथ्राखौ रायज्लायबाय थागासिनो दे बियो नामदों अनामिकाया केजि बिबारा होनदों दादा थाथ'बाय दे बिबार दे रजा नोंगौ नामा ओंखि होनदों जोंना सबिताया ओंलै बिबारा होनदों बाय दे फ्रान्जित होनदों ओइ र' लै मोसौ होनदों केजिया होनदों बसुमतारी अनामिका बिमा बाजै मा खालामदों बिबारा मा होनदों आं मबाइल चार्ज होनो होनना बुंदों आरोना ओमफ्राय रजिया केजि फ्रान्जित होनदों दे होनदों खानामिका होनदों मा ओंख्रि जाया सनजित ओंख्रिया जोंना जोगोनारसोमोन दै जोगोनारसो आरोना जोगोनारसो आरोना जोंना ओंख्रिया ओमफ्राय मा नामखौ मा ओंख्रि जाया सनजित नामदों आरोना जोगोनारसोमोन जोगोनार सबाय फाजा ओमफ्राय नोंस्रा कनिमालै बिबारा होनदों सासे होआखै नामदोंना ओमफ्राय एनावसो मा होनदों आं थांनोसै दे सनाफोरनो दे थांदो दे बेनिफ्राय जोंना मा होनना बुंदों रजिया अके फ्रान्जितआ मा होनदों बिबार मा ओंख्रि जानाय होनना बुंदों बिबार मा ओंख्रि जानायनो ओमफ्राय कनिमाया होनदों हाय फ्रान्जित जादों खानामिका सना माबोरै हाल साल खनामिका सना हाल साल माबोरैनो ओमफ्राय एमाव दाना अनु खारबायबो नामा उनुआ खारबायलै गैला खारबायदां इयो गैला थिग गैया उनुजों थाया निल बिस्नुआव थानो नागिरा ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय जोंना आदा थाथ'दो आंहा एगजाम दं गाबोन आदसा गजेन ब्र मोजां होदो एगजामफोरखौ मोजां होयो गजेन ब्र ओमफ्राय गजेन ब्र आंनि निउ भिडिअखौ नायना होदो अननानै ओमफ्राय एगजामफोरखौ मोजां हो ओमफ्राय सोर दं दे प्लिज कमेन्ट खालामदो जोंना कनिमाया दा जोंना ओंख्रिया अनला ना औवा मेवाइसो सबाय बिमा फाजासोमोन दाना सनजित बिराद गोथाव माथो कनिमा गोथाव ओमफ्राय एबिया होनदों कानिमाया आइ लाभ इउ सना होनदों कनिमानि आइ लाभ इउ जोंना माबाया आइ लाभ इउ बुंहरबाय ओमफ्राय गजिना अके दादा थेंक इउ स माच गजेन ब्र थानायनि थाखाय ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय जोंना मा होनखो र' दै ओंखि होनना दे जागोन दे सबिता ओमफ्राय एम'आ अनलाइन होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंना मा होनदों गजिना अके होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंना केजिया होनदों साल्थे दे होनबा सम गैयाबा दसे सापर्ट होबाय आं दे अके दे केजि ओमफ्राय जोंना रजिया ओमफ्राय जोंना कानिमाया होनदों प्रान्जिसना मोजां नङा आंना दा प्रान्जिसना मोजां नङा होनो जोंना माबाना कानिमाना मानो मोजां नङा जाखो मानोबा जाखो ओमफ्राय
आप सना प्रान्जित सना मोजां नङा आंना होनदों एबि सना आइ लाभ इउ टु नांदारनानै आइ लाभ इउ टुनो बे सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो। जोंना माबाया रजिया अन नांदारना ओमफ्राय जादों ब अनला ओंख्रि जाना मोजां नङा खबरा कानिमा आन्दारना अनला ओंख्रि जाना मानो मोजां नङानो केजिया बाय बाय सालथेनो दे केजि बाय बाय थेंक इउ स माच आंनि एलबि स्कुलाव फैना आंखौ सापर्ट खालामनो थाखाय केजि रोजा रोजा खोनाना ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामना होदो रोजा रोजा सापर्ट थाबाय दे केजि आंनि एलबि स्कुलाव सापर्ट खालामफैनो थाखाय दसे समब्लाबो ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामना होदो। थाम्फै अरोलै बिरादनो बारा जिरायबाय थानोबो हाया। सोर सोर दङ बेनिफ्राय जोंना मा होनदों रजिया अन एपि होनदों कानिमा सना आइ लाभ इउ थ्रि नांजाबनानै आइ लाभ इउ थ्रिनो आइ लाभ इउ थ्रिनो आरोना ओमफ्राय मा होनना बुंखो एबिया एमावआ अन नांदारना अनल' आरोना एमाव ओमफ्राय कमेन्ट खालामना होदो दे लोगोफोरा। ओमफ्राय जोंना प्रान्जितआ मा कानिमाया होनदों एपि आइ लाभ इउ फर नांदों हाथाय अरखेबाय प्रान्जित होनदों कानिमा 100 क्रल आइ लाभ इउ 100 क्रल आइ लाभ इउ ओमफ्राय रजिया अन होनदों कानिमाया मा होनदों मा खालामदों एबि सना आफा नांजाना मा खालामदोंनो एबि सना आफा नांदों नै खोन्थाहरदो दे मा खालामदों। ओमफ्राय जोंना मा होनदों नांदों प्रान्जितआ नै प्रान्जितआ रजे सनालै नांदों आरोना रजे सनालैनो खोन्थाहरदो दे रजे सनालैनो ओमफ्राय जोंना सोर सोर दङ कुमान प्रान्जित नामदार ना प्रान्जितनो प्रान्जित नामदार ना ओमफ्राय जोंना मा बुंखो खोनाबाय प्रान्जित आयौ लाभ बिलाइ नामदारना एबिया मा होनदों कानिमा आं दखानाव थांनो ओंखारदों एपिया सानफ्रामबो दखानाव थाङोब्रा बेलासियाव एपि मा खामानि मावोब्रा नोङो खोन्थाहरलाय देलाय एपि मा खामानि मावो नोङो। ओमफ्राय जोंना रजिया अन ओमफ्राय प्रान्जितआ मा होनदों रजे सना हाबा जाबाय ना जायाखै नोंलाय नांदों रजिया अन आरोना ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो। ओमफ्राय जोंना रजिया अन ओमफ्राय प्रान्जितआ मा होनखो आंनि हाया रावबो खानि मा होनदों आंनिजों हाया रावबोनो प्रान्जितनिजों रावबो हायानो प्रान्जितनिजों रावबो हायानो ओमफ्राय दे सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो। ओमफ्राय आं मा लायनो नागिरदों मा लायनो नागिरदों नोंलाय आंनिबो जाग्रा लाबोफा होनना बुंदों नै मा लायनो नागिरदोंनो जाग्रा लाबोफा नांगौनो माबानि जोंना कानिमेकानि एपि ओमफ्राय प्रान्जितआ रजे दा होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंना प्रान्जित सना नोंनिनोखा नामदारा प्रान्जित सना नोंनिनोखानो ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ। मा होनो जोंना हलि मलिया फैदाना कानिमा नों बेयावसो होनदोंना हलि मलि मस्ट वेलकाम आंनि एलबि स्ट्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय दै प्रान्जितआ मा होनदों कानिमा सना थाथ' दुगैनि आं नामदारना प्रान्जितआ
माबा अनलाइन दारना थेंक इउ स' माच अनलाइन थानायनि थाखाय दे सोर दं कमेन्ट खालामदो दे लोगोफोर अननानै प्लिज कौन है कमेन्ट कीजिए एवरीवन गाइस प्लिज कौन है कमेन्ट कीजिए कमेन्ट ओमफ्राय जोंना हलि मलि लाइक दान थेंक इउ स' माच हलि मलिब्र' लाइक दान होनायनि थाखाय रजिया मा होनना बुंगौ आं जाबाय हाबा नोंलाय माथो नोंनि भिडिअखौ नुनाया माथो नोंनि भिडिअखौ आं नायबा थायो प्रान्जित आं प्रान्जितखौ मानो नुवाथाय ने सनजित थाथ'दोलै दे आं दखानाव थांनो बायनो अके दे एबि अके थेंक इउ स' माच आंनि एलबि स्क्रिनाव फैनानै आंखौ दसे समब्लाबो सापर्ट खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच रजिया अन होनना बुंदों आरोना अनामिकाया बुंदों आरोना अन थेंक इउ स' माच अनामिका अन थानायनि थाखाय अनामिकाया फिसाजोखौ लायनो थांबाय होनदोंमोनलै अनामिका फिसाजो लायनो थांनायालाय मा मोनफैना मोनफैयाखै दाबो ओमफ्राय जोंना सोर दं प्लिज कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालामदो सोर दङ बेनिफ्राय जोंना मा रजिया अन अनामिका अन अबाव गथ' गोरलै गाबखोब्रा अबाव गथ' गोरलै गाबबायलै ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय जोंना मा होनदों मावा सरि कमेन्टआ थाबथादोंमोनलै बिराद गाज्रि कमेन्ट थाबथादोंमोन प्रान्जित सना दे दुगैदो होननानै अनामिका अन हलि मोनानो सनालि नों मानो हाबा जानाय आंखौ गारना होनदों ओमफ्राय अनामिका अन एमाव होनदों आं खारसनबाय दे होननानै अके आं खारस'बाय दे अके माव ओमफ्राय हलि मोलिया सरि सनालि नङा रजेसो होनाबाय आरोना अके अनामिकाया हलि मलि कनिमाया हलि मलि होनना हलि मलिया कनिमा होनना बुंदों रजिया हलि मलि अनामिका अन रजिया मा होनदों मा खालामदों हलि मलि होनदों ओमफ्राय अनामिका अन हलि मलिया रजे नों मानो हाबा जानाय आंखौ गारना होनदों अनामिका अन हलि मलिया दं ओरैनो रजे होनना बुंदों सोरां आब' लाइक दान माबोरै खबरफ्रा नों तुला होनना खबरा थिगानो दङ सोरां आब' सोरां नोंना माबोरै खबरा दे खोन्थाहरदो दे आब' सोरां नों मा खालामबाय दं आब' सोरां ओमफ्राय अनामिका होनदों आंना अफ जानोसै हाय सना दे अफ जाबो जेबो नङा दे ओमफ्राय जोंना सोरां होनदों मा जाखो जेबो जायाखै सोरां आब' मा खालामदों सोर आब' फिटनेस लाइक डान सार थेंक इउ स' माच फिटनेस हार्ड हरबाय थेंक इउ स' माच फिटनेस अन थानो थाखाय अन थेंक इउ स' माच प्लिज कमेन्ट कीजिए एवरीवन गाइस प्लिज प्लिज कमेन्ट कीजिए आं थांनोसै ओंखि दे फै दे थांदो दे ओमफ्राय फिटनेसा अन ओमफ्राय सोराङाबो अन हलि मलिया ओरैनो एक्ट्रेस महर नांदों आरोना ओरैनो एक्ट्रेस महरनो ओमफ्राय सोरां आब'आ अन आरोना अन आं हाबा जानायनि सिगांब्ला मा नोंखौ लोगो मोना आं हाबा जानायनि सिगां नोंखौ लोगो मोनाखै होनना बुंबाय आरोना नै रजिया सोरां अनामिका अल फ्रेन्ड बाय नो सोरां आब' अन रजिया अन फिटनेसा अन थेंक इउ स' माच ओमफ्राय सोराङा होनदों रजे हाय होनना बुंदों आरोना हाय रजे होनना बुंदों आरोना ओमफ्राय हलि मलि सोरां बाजै होनना बुंदों आरोना ओमफ्राय सोराङा हे जि बस मजाकिया हे होनना हे जि आस मजाकिया हे सोराङाबो अन थानायनि थाखाय सोर दङ ओमफ्राय हाय सोरां आंनो रजिया हाय सोरां आं दाना सोराङा मा होनदों हेल' हमि होनना बुंदों ओमफ्राय सोराङा हाय हेल' हलि होनदों रजिया अन ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामदो प्लिज कौन है प्लीज कमेंट कीजिए एवरीवन गाइस प्लीज कमेंट एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए प्लीज कमेंट कीजिए सोरां अन थेंक इउ स' माच हलि मलि सोरां
31 नामदारा सोरां 31 नो हलि मुलि होनदों ओमफ्राय सोराङा अन होनना बुंदों आरो ना थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय दा कमेन्ट खालामदो दे सोर दङ ओमफ्राय सोराङा दा मोसौ लायनोसै आगै थाथ'दो दे आब' मोसौ लायना ला दे ओमफ्राय आब' सोरां खैथायाव एलबि होगोन नों दिनै मोनायाव खोन्थाहरलाय ओमफ्राय रजेया अन ओमफ्राय सोराङानो हलि मलि सना होननानै सना होनना बुंदों आरो ना कमेन्ट मोसौ लायनो आंनो अके मोसौ लायदे बाय सोराङाबो दे अके थेंक इउ स' माच सोराङाबो आंनि एलबि स्क्रिनाव फैनायखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच साबायखर आंनि एलबि स्क्रिनाव फैनायखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच फिगनेसआ अन हरबाय आरो ना थेंक इउ स' माच फिगनेस ओमफ्राय फिगनेसआ अन रजेया अन ओमफ्राय हलि मलियानो फिगनेस किउं माइ बेबि नामदों आरो ना हलि मलिया ओमफ्राय रजिया अन फिगनेस मा खालामदों दे खोन्थाहर दे फिगनेस मा खालामदों मा ओंख्रि जानायमोन दे फिगनेस खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जानायमोन मा खालामदों मा खबर फिगनेस खोन्थाहरदो दे ओमफ्राय हलि मलि मा खालामबाय दङ खोन्थादो रजिया अन दा रजे मा खबर दे रजे खोन्थाहरदो दे रजे मा खबर मा खालामदों प्लिज खोन्थाहरदो दे ओमफ्राय रजेया मा होनदों मा ओंख्रि जानायमोन हलि मलि होनना बुंदों सोराङा संसारा गाबफैबाय आरो संसार ब्र नों मानो गाबलाबायखो संसार ब्र नों मानो गाबलाबायखो ओमफ्राय संसार ब्र नों मानो गाबलाबायखो प्लिज ओमफ्राय मा होनना बुंगोन एभ्रि वान गाइस प्लिज कमेन्ट गिजियो सोर दं कमेन्ट खालाम दे कमेन्ट सोराङा बाय संसारा बाय अके संसार ब्र मोजां फराय संसार ब्र मोजां फरायबानो जाबाय थेंक इउ स' माच एग्जामखौ मोजां पास खालामबानो जाबाय ओमफ्राय हलि मलिया मा होनदों दालि आलु टमेट' गाजरसो रजे नोंहालाय होनना बुंदों फिगनेसा हार्ट बेराद थेंक इउ स' माच आइ एम एक्सेप्ट फिगनेस खोन्थाहरदो दे फिगनेस माबोरै खबरा माथो सासेल'सैब्रा सानैल'सै फिगनेस बोरै खबरा खोन्थाहरदो दे संसारा फरायाखै आं आदसा फरायाखै आं आरो मानो फरायाखैब्रा फिगनेस फिगनेस होनलांबाय संसार मानो फरायाखै संसार ब्र फिगनेसा अन नामदाना रजिया मा होनदों आंहा अमा बिर आरो खुमब्रा हलि मलि अमा बे खुमब्रा होनोबा गोथावथार बे खुमब्रा गोरलैया नामा खुमब्रा जालाया नामा खुमब्रा जालायजों अमा बेदरजों नामा ओमफ्राय जोंना मा होनना बुङो रजिया ओंख्रिया होनना बुंदों संसारा दे बाय नथिया हलि मलिया गोथावथार रजे सना होनना बुंदों आरोना गोथावथारनो ओमफ्राय जोंना हलि मलिया गोथावथार रजे सना होनना बुंदों आरोना गोथावथ' आरो बिराद गोथाव ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामना होदो ओमफ्राय नों जागौमोन नामा हलि नांदों नै नों जागौमोन हलि सोंहरदो आरोना ओमफ्राय फिगनेस सिक्सार मा खालामबाय दङ फिगनेस आंनि रायज्लायनाय खोनायाखै नामाब्रा फिगनेस एथ' माथो बा फिगनेस आंनि रायज्लायनाय खोनायाखै नामा हलि मलि होनदों जागौमोनथ' रजे सना दंना गैलानो जागौमोनथ' आरो माने सिख्लाफोरनि संनाया गोथाव जाखायोलै ने हलि मलि सिख्ला मानसिनि संनाया गोथाव जायो आरो रजेनि संनायाबोथ' खम गोथाव बे नेट स्ल' जालाय माथो फाल्टुथार रजे अन हलि मलि अन
थेंक इउ स' माच थाव जागोनथ' नामदारना आं खबर आं खबरा बिदिनो आं खबरा बिदिनो नामदारना फिटनेसा थांबाय नामाब्रा फिटनेस आइदि हर सार नामदारना फिटनेस आंनाव आइदि गैलालै आं आइदिखौनो बानायला दाना आइदिखौनो बानायला आंनाव आइदिखौनो गैला दाना फिटनेस आंनाव आइदि गैलाथ' आं आइदिखौनो बानायला दाना रजिया अन नामदारना सोर दं दे कमेन्ट खालामदो दे सोर दङ कमेन्ट खालामदो दे प्लिज कमेन्ट कीजिए एवरीवन गाइस कमेन्ट कीजिए कमेन्ट माथो कमेन्ट भाइरेल जाला नामा आंहासो जाला नेटबो स्ल' माबो स्ल' है घन्टा कलियाव मोनला होनदों माब्लाबा संना जाहोदै रजे सना नामदों माब्लाबा संना जाहोनांगौनो रजेमोननि न'आ बहामोनलाय रजेनि न'आ मासबारावसो ने आदसा मासबाराव हलिमुलिनि न'आ बहामोनलाय हलिमुलि हलिमुलिनि न'आ बहा आं दं सनजित माथो खारजुबसिनसो ओंलै खारजुब्बाय दे हलिमुलि नामदारना मा बुंनो रजे मानसिफोरा खारजोब्बायसो आरोना नै बिस्वनाथ आदसा बिस्वनाथ ना माबाया हलिमुलिया बिस्वनाथसो आदसा ओइ हलिमुलि ओइ गोरिबाबो बिस्वनाथनि ना गोरिबाबो बिस्वनाथनि गोरिबनिजों बेसे गोजान जायो नङालाय हलिमुलि हलिमुलिया न'आव थायो नामाब्रा ना बाहेरायाव खामानि मावो हलिमुलि न'आव थायो ना बाहेरफोराव खामानि मावो ओमफ्राय सोर दङ गोथाव संना जाहोदै रजे सना होनदों सिपिलिंगा फुल जादों सन्जना सिपिलिंगा फुल जादों सन्जना सिपिलिं ओइ स्पेलिंआ फुल जादों सन्जित नामदाना आदसा अके जेबो नङा स्पेलिं फुल जाबाय जेबो नङा जेबो नङा आरोना जेबो नङा स्पेलिं फुल जाबाबो जोंना फिटनेसा अन थेंक इउ स' माच ओमफ्राय जाफैदै आं संना होगोन हलिमुलि नामदारना हलिमुलिया बारा गोजान जाया आदसा आं न'आव गैया आदसा हलिमुलि नों न'आव गैया आरोना हलिमुलि बहा खामानि मावो नोङो फिटनेसा अन दादा थेंक इउ स' माच फिटनेस हलिमुलि मा खामानि मावो जोंहा बिबारा फैबाय आरो ना फैफिनबाय दादा आदसा बिबार थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय बिबार थेंक इउ मस्ट वेलकाम डाबल वेलकाम रजिया दा बहा थायो हलिमुलि नों बहा थायो ओमफ्राय जोंना आस्ति देवर माने बोला है दिक बोल रहा है मोस्ट वेलकम देवरमा आपको स्वागत है मेरा एलबी स्क्रीम में आसित मोस्ट वेलकम आपको मेरा संजय गोरे लाइव स्क्रीम में बिबार आन्दारना ओइ दादा कारेन्ट दंना नोंसोरनिथिं दादा कारेन्ट गैयालै बिबार कारेन्ट गैया हलिमुलि आन्दारना आं आन्ध्रा प्रदेशआव दं आदसा आन्ध्रा प्रदेशआव रजे सना माब्लाबा जागोन आन्दारना माब्लाबा जागोननो रजे आरो आन्ध्रा प्रदेशआव आदसा आन्ध्रा प्रदेशआव मा खामानि मावो नोङो नायाव थायो नामा नायाव थायो दे हलिमुलि होनदों बिबारा नामजादा बिबार नोंसिनि कारेन्ट दंना गैया ओमफ्रायलाय बिबारा साला गामिखौ खोन्थाथारालै ओमफ्राय जोंनियाव दं आदसा बिबार जोंनियावबो दङ जोंनियाव दं बिबार आं न'आव गैयाना दायो ओमफ्राय हलिमुलि रजे सना नामदारना मा होनो आस्था ने बोला है ओइ मरा माइदि साखान मोननाय माइदि ओइ मरा माइदि खा साखान मोननाय
समाज मिनि आरो एखेयाव लाहैहाब ओमफ्राय फैफिनबाय आदसा दे बिबार फैफिनबाय बिबारा मिनिबाय आरो जा मिनिबाय दा फ्रानजितखौ बबाव थांखो फ्रानजितआ थांबायना गैला आयदै सोर सोर दङब्रा रावबो गैला माथो खारजोब्बाय नामा ओमफ्राय जोंना नों हलिमुलिया रजिया अरलेनो हलिमुलिया नाथुराव थायो आदसा नाथुराव थायो माबायाबो नाथुराव थायोना जोंना मा नाम मोनलाय गोरिबाबो नाथुराव थायो ओमफ्राय बिबारानो बहासो दं नोंलाय दादा आं टाउनखौसो दं दै बिबार आं टाउनखौसो दङ ओमफ्राय जोंना मा होनना बुंदों देबर मैंने बोला आपको कहा खाना खाया है खाना खाया ही बोलता है मेरा भाषा अच्छा देबरमा हाँ देबरमा में खाना खाया है और आप खाना खाया कि नहीं खाया है आप बताओ खाना खाया है देबरमा और आप खाया कि नहीं खाया है आप बताओ बेनिफ्राय जोंना मा बुंखो लामा आन्दायबाय प्रानजित दादा प्रानजितआ लामा आन्दायबाय आरोना ओमफ्राय मा होनना बुंदों न' गैयाबा बहा दं नों सन्जित आं टाउनखिसो दङ आरोना ओमफ्राय फिटनेसा अन ओमफ्राय मेरा प्रिमियार में आना सन्जित ब्र अके नो प्रिमियार अके प्रिमियारखौ माबायदि होयोब्रा आं रोंलायलालै प्रिमियारखौ अके बेनिफ्राय जोंना मा होनो फिटनेस अन हलिमुलिया अके नामदाना फुजा होदों खोमा खोनादों आरो फुजा होदों खोमा खोनादों आदसा बिबार ओमफ्राय माबा फिटनेस देबर माने बोला मे बि खाया हो ब्र ओमफ्राय फिटनेसा हार्ट हरबाय लेथना मादों नै ओरैसै आदैसो डाइरेक्ट लाइक दान अके थेंक इउ स' माच डाइरेक्ट लाइक होफैनो थाखाय थेंक इउ स' माच आरोना बेनिफ्राय जोंना मा बुंखो अन बिबारा मादों उदालगुरियाव आदसा उदालगुरियाव आरोना ओमफ्राय लेना अन ओमफ्राय हलिमुलिया मादों रजे सना होननानै हारबाय ने रजे सनानै हारबाय आरोना सोर दं दे कमेन्ट खालामना होदो ओमफ्राय लेथना अन फिटनेसाबो अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंना रजेया मा होनदों हलिमुलि नाम हरदों आरो नै ओमफ्राय लेथन ब्र माबोरै खबर सबर लेथन ब्र बहा दंब्रा मस्ट वेलकामलै लेथन ब्र आदै लेथन ब्र बहा दङ नों बहा दङ लेथन आदै फिटनेसा अन थेंक इउ स' माच हलिमुलि नाम हरदों जोंना नै माबाया रजेया हलि नाम हरदों आरोना ओमफ्राय टिक होनलाजोब्बाय नै टिकाफोरा सोर दं कमेन्ट खालामना होदो स्रायै सोर दं कमेन्ट खालामना हो लोगोफोर कमेन्ट खालामना हो लोगोफोर सोर दङ ओमफ्राय जोंना थांफिननोसै आं दादा बाय बा बिबार नों दानो फैयो दानो थाङो एफा इदि आरोना बिबार नोङो दसेथ' थाथ'नो हायोना बिबार नोङो हलिमुलिया मा होनदों रजे सना नोंसिना आरोना रजे सना नोंसिना मा जायगा नै जोंना हलिमुलिया सोंदों हलिनो खोन्थाहरदो दे ओमफ्राय मा होनो थेंक इउ स' माच रजेया मा होनदों जोंना उदालगुरि माजबाट हलिमुलि होनदों आरोना माजबाटनो हलिमुलि सोर दं दे कमेन्ट खालामदो लोगोफोर दिङा बेरायनो थांदै रजेना देनां बेरायनो थांगोन दै रजेनो देनां बेरायनो थांगोन नो रजे हलिमुलिया हलिमुलिनो आरोना
बिबारा मासबाद नांदो आरोना नै माबायसा नों बिबार बिबार माबायसा गावहा एसेबो सापर्टखौनो खालामस्रानो नागिरा रे आंखौ गावहा सोर सोर दंब्रा कमेन्टबो खालामला माथो ओमफ्राय मा होनांगो मेरा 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 यहाँ तो 1 मिलियन पीपल्स वॉच होता है सिस्टर एंड कभी तो 0 मिलियन पीपल ठीक खत मिलियन थाकी नाम दाना मिनी बैर फिटनेस क्या बोल रहा रे फिटनेस कुछ समझ में नहीं आया रे फिटनेस बिबारा मोननाय आंनि मासबा दादा दाना आंनि मासबा दादा दाना ओमफ्राय रजिया माने नोंहालाय बहानि फिटनेस दाना तुम्हारा 3 मिलियन पीपल वॉच बोल रहा हाँ अच्छा हाँ 3 मिलियन पीपल क्या करेगा फिटनेस ना बेनिफ्राय बिबारा होनदों मासबा रजिया अन थेंक इउ सो माच जोंना रजिया आं मासबादनि नों मासबादनि नामा बिबार नों मासबादनि नामा रजिया सोंदों आरोना बिबार नों मासबादनि नंगौना नङानो रजिया सोंदों आरोना खोन्थाहरदो रजियानो 6 दं आरो सोर 6 गाहाम दंब्रा प्लिज कमेन्ट खालामना होबानो जायो 6 गाहाम दङ सोर दङ अननानै लोगोफोर अननानै प्लिज एभ्रिवान गाइस 6 बान्दा कमेन्ट कीजिए बिबारा होनदों मासबाद आदा हा बिबारा मासबादनिसो जालायबाय नामाब्रा बिबार मख्लि थांनाय बिबार मख्लि थाङा मख्लि थाङा ओमफ्राय जोंना मा होनो हलि मलिया मा होनदों नोंनि हारसा मानसि नामा बिबार नोंनि हारसा मानसि नामा बिबार नामदों ओइसो ना ओइ सिमि नोङो रजेखौ सिनायोना सिमि रजेजों थायोना नोङो सिमि बेनिफ्राय बापा दास ने बोला लाइक डान थैंक यू सो मच बापा दास लाइक डान देने के थैंक यू सो मच मोस्ट वेलकाम बापा मोस्ट वेलकाम दास बिबारा बुंदों मासबाद आदसा बिबारा मासबादनिसो रजिया मा होनदों मासबाद मा गामिनि नों बिबार नामदों बापा ने बोला है भैया कैसे हो आप बापा बेनिफ्राय जोंना मा बुंखो बिबारा बर' राव आरोना ओमफ्राय बापाने बोला राधे राधे हा राधे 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 ब्र राधे राधे ओमफ्राय जोंना राधे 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 ओमफ्राय जोंना रजिया अन थेंक इउ सो माच बापानि राधे राधे सिमिया होनदों आं सिनाया जाबाय नों जिउआव सिनायदों माथो आंलाय बे नोंजों थाफाग्राया सोरो खुगा खख्रिख्रेबा स्मिथा ब्लगआ नोंजोंनो आंलाय स्मिथा ब्लगजों नोंजों एखे भिडिअ बानाय माथो बिबारा मा बुंखो मिनिबाय आरोना ओमफ्राय हलि मलिया मा होनखो बिबारा सानजारिसो नामा बिबारा सानजारिसो नामा बिबारा सानजारिसो ओमफ्राय जोंना बिबारा मा होनखो औ सानजारि मासबाद नाम जाना सानजारि मासबादनो मिनिबाय ओमफ्राय बाप्पा ने बोला है भैया हमें भी सपोर्ट कीजिए हाँ बापा मैं आपको ऑलरेडी साफ है और आपको मैं बैग में साफ करेगा ओमफ्राय जोंना मा बुंखो सिमिया सिनाय होनदों नामा होनदों सिमिथ'खौ होनदों नामा ओं सिमिथ'खौ नामा ओं सिमिथ'खौनो होनदों आङो सिमिथ'खौ होनदों आरोना सिमिथ'खौ होनदों रजिया अन
ओमफ्राय बापाया मा होनदों न्यू फ्रेंड जॉइनिंग मी रिटर्न तुरंत करेगा दूसरी आईडी से ओके बोल रहा है। देखो हम लोग का पापा ने बोला है दूसरे आईडी से अभी रिटर्न करेगा बोल रहा है। एवरीवन गाइस प्लीज हम लोग का पापा के साथ नजर पापा सभी को रिटर्न कर देगा और टेंशन लेना नहीं चाहिए, पापा ने आप सभी को रिटर्न कर देगा। बेनिफ्राय जोंना मा बुंखो बिबारा उदालगुरि नामदारना रजिया अन सिमायानो बिखौ सिनायोथ' रामदार बिबो इउटुब बानायलाबायोना नोंजों थाफाग्राया बेखौनोथ' सोंदों आरोना आङो। ओमफ्राय बापाया मा होनदों भाई आप कहाँ से हो होनना बुंदों मैं आसाम से हूँ मैं आसाम से हूँ। ओमफ्राय बिबारानो उदालगुरि आच्छा उदालगुरि बिबारा उदालगुरि। ओमफ्राय आस्ति देवरमा ने बोला आप शादी हुआ क्या? हाँ नहीं मैं शादी नहीं हुआ, मैं सिंगल हूँ, आई एम सिंगल एकदम बारे चकाचक फुल सिंगल हूँ मैं। बिबार ने बोला मास बाद। ओमफ्राय रोज ने बोला ऑन। पापा ने बोला प्लीज लोग वीडियो में कमेंट कीजिए। हाँ एवरीवन गाइस देखो पापा को सब कीजिए, पापा आप सभी को बेटेगा बोल रहा है। इसके सिमियानो बियोथ' बायोथ' होनना आच्छा बायोथ' आरोना। भाई दादा संजीत ना बिबारा मिनिबाय आरोना पापा ने बोला है हम भी आसाम सिलचर से। अच्छा पापा आसाम सिलचर है, मैं भी आसाम से हूँ ना, मैं आसाम उदालगुरि से उदालगुरि मैं आसाम उदालगुरि से हूँ। भाई कमेंट कीजिए कौन है। ओमफ्राय जोंना मा होनना बुंदों अन। ओमफ्राय जोंना रजिया अन सिमिया मा होनदों आं बिजि थ' दै दा टाइम मोनबा फैफिनगोन दे। अके दे सिमि अके दे ओमफ्राय मा बुंखो बिबार कनसेसन कम्पिटिसन होनना बुंबाय आरोना मिनिबा कम्पिटिसन होननानै। आच्छा देवर माने बोला आई एम सिंगल बट आई एम लव यू संजीत मी टू से बहुत प्यार करती हूँ। ओके देवर मा थैंक यू सो मच। देवर मा अब लड़का या लड़के रे सॉरी देवर मा अब लड़का या लड़के देवर मा को देखता हूँ मैं। देवर मा आपसे आन हो रहा है रे। ओमफ्राय रजिया अन पापाया दाना अके भैया नामदों रजिया अन। ओमफ्राय जोंना बिबारा मा होनदों मासबाद उदालगुरि मासबाद उदालगुरि रजे ओमफ्राय कनस्टिटिउसन ओमफ्राय रजिया जोंना अन नामदों आरोना। ओमफ्राय जोंना बापाया मा होनदों अके भैया बाय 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 ओके बापा ओके बाय बाय ओके बापा बाय बाय बापा बाय बाय पापा ओके बाय बाय ओके बाय बाय। ओमफ्राय जोंना मा होनदों लड़की हो संजय अच्छा लड़की डार्लिंग अच्छा लड़की हो। हाँ मुझे थैंक यू सो मच ओके ओमफ्राय रजे ऑन। ओमफ्राय पापा ने बोला कमेंट आएगा तो रिटर्न कर दूंगी। ओके अच्छा हाँ कमेंट आएगा तो रिटर्न कर दो, कमेंट नहीं आएगा तो मत रिटर्न करो। ओके ओमफ्राय रोजी ने बोला ऑन। बिबार ने बोला बाय बाय बिबार दा थांसै आरोना बिबार हायो। पापा ने बोला है क्योंकि एलबी हम भी चलता है 7 अच्छा आप 7 में करेगा। अच्छा मैं ज़रूर जाएगा आपका एलबी में, मैं ज़रूर जाएगा, टेंशन लेना नहीं चाहिए, मैं ज़रूर जाएगा आपका एलबी में, टेंशन नहीं चाहिए, हमें ज़रूर जाएगा। दस ने बोला बाय बाय ओके थैंक यू सो मच। ओमफ्राय रोज ने बोला ऑन थैंक यू सो मच। ईशा ने बोला है सपोर्ट होदो दे आंखौबो संजित। ईशा नोंनि भिडिअखौ नायोथ' आङो ईशा नोंनि भिडिअखौ नायो, आं नोंखौ सापर्ट खालामो। ईशा गावासो आंनि भिडिअ नाया, आं नोंनि भिडिअखौ ईशा नायोथ' कमेन्टबो खालामोथ' आं ईशा नोंनि भिडिअखौ, आंनि निउ भिडिअखौ देलाय फल'वार्स खालामहरग्रा ईशा, आं नोंनि भिडिअखौ नायोना ईशा। रजे अन आं नायोथ' आं बयखौबो नायो, आंजों जाय साब दं आं भिडिअखौ बयनिखौबो नायना हरो, मानसिफोरा जानायखौ नायफिना मिथिबायना। दे कमेन्ट खालामना हो दे, भिडिअ नायना हो दे, आंबो नायना होगोन, फुल नायना हो, टेनसन लानाङा दे, आं बिराद सापर्ट दं दे गासिबजोंबो। हम लोग
देबरमा ने बोला हम लोग शादी कब करेगा बोला संजय। हाँ देबरमा आ जाओ आसाम आ जाओ, मैं करेगा ना शादी रोजे ऑन। बाबा ने बोला ओके बाय बाय, थोड़ा सा सपोर्ट कीजिएगा। अच्छा हाँ दास, ओके दास, मैं सपोर्ट करेगा, टेंशन लेना नहीं चाहिए, करेगा। पापा ने बोला ऑन थैंक यू सो मच। ईसा ने बोला नुयो आं सन्जित हरा, नुयो आं सन्जित नायो आं सन्जित कमेन्ट हरा आं कमेन्ट हरा सन्जित। आदसा कमेन्ट हरनांगौब्रा, कमेन्ट हरबासो मिथियो नालाय सोर नायदों सोर नायाखै। ओमफ्राय कमेन्ट हरनांगौ। रजि होनदों आं नायखायो सन्जित। अके नों नायखायो, अके। ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामदो। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नोंनि भिडिअखौनो अके रजे नों नायखायो आंनि भिडिअखौ, रजे नायखायो आरोना। ओमफ्राय जोंना मा बुंगोन, मैं आसाम मी दारती हो सन्जित डार्लिं। आदसा ओमफ्राय मा होनना बुंगोन, सोर दं दे कमेन्ट खालामदो। रजिया मा होनदों अन। आसाने बोला हा दानका दिनटाक हा दिनटाक रे असल पे ले रे दिनटाक रे। कमेन्ट खारजोब्बाय माथो सन्जित, नों आं सापर्ट होबा सोर सापर्ट हो होनदों। खारजोब्बाय माथो सन्जित, नों आं सापर्ट होआबा सोर सापर्ट होनो, नों आं सापर्ट होआबा सोर सापर्ट होनो। नोंथ' आरोलै रजे, नै रजे नों सानना नायबानो जाबाय, आंनि एलबियाव बेसेबां जन मानसि थायो माने खोन्थाला ना मानसिफोरा। ओमफ्राय आंनि एलबियाव बेसेबां जन मानसि सापर्ट खालामो आं मानसिखौ बेसेबां, आंबो बेखायनो मालायनि एलबियाव बारा गोबाव थायाथ' रजे, आं मालायनि एलबियाव बारा गोबाव थाया, आंनियावबो थायाना मानसिफोरा खारजोबोलै मिथिबाय, आधा घन्टाबो थाया आरोना। आं बहुत दुखु मोनो ओंखायनो, खारजोबो ना मानसिफोरा बारा गोबाव थाया आरोना। ओमफ्राय जोंना दा सानदों अके टाटा बाय बाय डार्लिं सन्जित सिम इउ टु अके देबरमा अके। बेनिफ्राय जोंना मा होनो फिर'सा फैदों ना 30 लाख दान। थैंक यू सो मच फिरोजा, 30 लाख डन करने के लिए थैंक यू सो मच। 30 लाख डन कर दिया आपने, थैंक यू सो मच। मेरा एलबी बंद करने का टाइम भी हो गया बीरू सर, और आप आ गया है। बीरू सर क्या कर रहा है बोलो प्लीज कमेंट कीजिए। ओमफ्राय सोर दं कमेंट खालामना होदो दे। कौन है प्लीज कमेंट करके थोड़ा सपोर्ट कर दो, मैं एलबी बंद करेगा थोड़े टाइम से के बाद। ओमफ्राय जोंना मा होनना बुंखो, बीरू सर ने हाथ दिया है, आई मे एक्सेप्ट आपका हाथ में एक्सेप्ट कर लिया है। मा नाम दं, ओ सॉरी मुझे लेट हो गया साल्टे बेटारी नहीं था। बीरू सर कोई बात नहीं बीरू सर कोई बात नहीं रे, कोई बात नहीं अके कुछ नहीं। ओमफ्राय मा होनो जोंना रजिया, आं बयनिबो एलबियाव नुयो, जों बर'फ्रा सापर्ट गैलाया
गैलायलाया दादा गैलायलाया जोंलै जों बर'फोरा जोंना बर'फोरा जुदि जों जमा जानानै जों जुदि मोजां जोबजासे सापर्ट होयोबा जों गासिबो जोबजासे सापर्ट होलायलायाना बिदि जाया आरोना। ओमफ्राय जों कुसुम नार्जारिया होनदों आं नायदोंमोन कमेन्ट लिरनो बासोयो आं आदसा नों नायदोंमोन आरोना कमेन्ट लिरनो बायो लाइक दान होना हो लाइक दान। ओमफ्राय जोंना बिरुवा अन आरोना कुसुम नार्जारि अन ओमफ्राय जोंना जोमाव जा मिनि फैबाय आरोना नै जोमाव मिनिबाय ओमफ्राय कुसुमा जोंना अन नामदों आरोना जोमाव मिनिबाय कुसुमा जोंना अन नामदों आरोना। ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामना होदो दे। कमेन्ट खालामना हो सोर सोर दङ कमेन्ट खालामना हो। ओमफ्राय एस एम का एल बी मे बि जा नहीं पाया साल्थे आदसा जोमाव मा होदों नों थायो आरो जोबजासे दाना मानसिफोरा जोबजासे थायाबा आं जोबजासे थायो आं जोमावफोराव जाय आंनाव जोबजासे थायोना आं बिनाव जोबजासे थायोब्रा जाय मानसिया आंनाव जोबजासे थायोना आं बिनाव जोबजासे थायाब्रा जेनेका मेक्सेला आंनाव जोबजासे थायोमोन आं मेक्सेलाव जोबजासे थायोमोन। ओमफ्राय अनामिका बेनाव थायोमोन आं बिदि आरोना जाय आंनाव थायो आंबो बिनाव थायोब्रा जाय आंनाव बेसेबां थायो आं बेसेबां थायोब्रा ओमफ्राय बिदि आरोना जोमाव नोंबोसो सानना नाय नोंनाव जाय मानसिया जोबजासे थायो नोंबो जोमाव बेनाव जोबजासे थायो जाय मानसिया जोमावनाव जोबजासे थाया जोमावबो बे मानसिनाव जोबजासे थाया बिदिनोब्रा सेम। ओमफ्राय मा होनना बुंगोन जोंना कुसुमा नार्जारि अन ओमफ्राय रजा मा होनदों गुबुननि एलबियाव 2K निबो बांसिन मानसि थायो आं सनजिना आदसा थायोथ' आरो बेनिफ्राय जोंना कुसुवा अन फिरुवा अन कुसु अन फिरु अन कुसु अन फिरु नों आंनाव जोबजासे थाफैलाय आं थागोन सनजित नामजादा जोंनाव बर'नि एलबि टाइमखौनो मिथिया आङो जोंनाव नोंना एलबि टाइमानो जानला मोनला होयो ओमफ्राय आं जोंनाव नोंनियाव गोदो थायोमोनब्रा ओमफ्राय आङो एलबि होनायनिफ्रायसो टाइम मिलायला हाला ओमफ्राय ओजों सानाव खामानि मावोना जों मिस्ट्रि मावोना सानाव ओमफ्राय सानाव टाइम सोलाबला बिदि जानायखायनो लाल्टां फाल्टां ओमफ्रायनो लाथां फाथां जाजोब्बाय आरोना थानाय जोंना फिरुवा अन ओमफ्राय जोंना फिरु कुसुम अन थेंक इउ सो माच कुसुम अन कुसुम अन थानायनि थाखाय थेंक इउ रोजा रोजा साबायखर जों मा मादों नोंथ' खारबावोसो फाग्ला दाना आंलाय माला खारखोब्रा मा खालामदों आंथ' खारबावोसो फाग्ला नोंथ' खारबावोसो है आं खाराब्रा अबाव खारनोखाय आं खारामोन गोदो दासो आं आं गोदो मालायनि एलबियाव ना साब लानाय टाइमाव खथ्थ' बेरायोमोन आङो साल्थे वाइट मे होनना बुंदों आरोना फुरा कट जाबा अ ओमफ्राय जोंना फिरुवा मा होनो साल्थे वाइट मे कुसको जयनिं करता हु आदसा कुसुम अन बेनिफ्राय जोंहा जुमाव नामदों आंना दाखालै 8था फिल्मखा माथो मिथिखायो आदसा मोनानि 8था फिल्मखाने आदसा खुसबुआन अन रजिया अन दाना जा अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय ओमफ्राय कुसुम अन रजिया अन बिरु मा होनदोंमोनथाय नुस्लाबासैनो बिरु आपने क्या बोला था कुसुम ने मतलब देखा नहीं बोल रहा है जोमाव होनदों आं गावनिनो मबाइलजों आं गंनै मबाइलजों नायथिङो आं रावखौबो कमेन्ट होबाय थायो माथो आदसा अके ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामदो बेनिफ्राय इनि उनाव मा बुंखो जोंना रजिया आं बयनिबो एलबियाव सापर्ट होयो सनजित टिम गैयाबाबो दा अके टाइम गैयाबाबो सापर्ट होयो आरोना अके बिदिनो सापर्ट होनांगौ आरोना खायसे सापर्ट मोनफिना आरोना होनांगौ ओमफ्राय जोंना कुसुमाव नामदों आरोना ओमफ्राय जोंना जोमाव मा बुंखो नोंनिख्रुइ आं सिगां एलबि होनाया नोंनिख्रुइ आं सिगां एलबि होनाया दाना ओंब्रा जोमाव नोंसोर आंनिफ्राय सिगांब्रा एलबि होनाया ओमफ्राय
आं माने नोंसिनि एलबियाव थाङोमोन आरोना सापर्ट खालामोमोन आरोना नोंसोरनि बेलायाव आं थाङोमोन सापर्ट खालामोमोन आरोना ओमफ्राय जोंना कुसुमा अन कमेन्ट फरायनाया उल्था पुल्था फरायोना उल्था पुल्थालै माने नै आङो कारेन्टजों खोमसि मोनब्ला खर'फ्रा फ्रिं फ्रां मोनदों आरोना ओंखायनो उल्था उल्थि कमेन्ट फरायबाय आरोना आङो गाज्रि मोननाङा दे उल्था उल्थि फरायनायखौ ओमफ्राय जोंना कुसुम बाजै आं खालामबाय नोंखौ खालामबाय होनदों हिर'नि अनन उल्था पाल्टा जाजोब्बाय आरोना जोंमा बर' मा खालामनो आरोना ओमफ्राय जोंना जोमावा मा बुंखो सापर्ट खालामनो ना आइदि लांनो फैयोमोन वान जाबायबो नों आंनाव फैया होमब्लाबो आं रावखौबो जेबो बुङा बायनाङा थिर'न नोङाब्रा जोमाव बै समाव जोंनो आइदि नांखागौमोन ना होमबाबो जोमाव सानना नायब्रा जेनेबा आं नोंनिफ्राय आइदि लादों ओमफ्राय आंबो नोंखौ सापर्ट खालामदोंब्रा एखे जायाखै होनबा आं नोंनो आइदि लादों आंखौ सापर्ट खालामदों एखे जाबायना ओमफ्राय बिनिखायनो मानसि नाय इकुवेल जायाखै होनबा सापर्ट आइदि इकुवेल जादोंब्रा ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामना होदो सोर दं दे कमेन्ट खालामना होदो ओमफ्राय जोंना मा बुंखो फिरुवा अनन जोंना एमडि माहेल' गुड एभ्रि वान बुंदों ओमफ्राय कुसुम अनन ओमफ्राय अन ओमफ्राय मा होनना बुंखो जोंना बिरुवा अन ओमफ्राय जोंना रजे अनन ओमफ्राय बिरुवा अनन मा होनदों जोमाव आंखौ दाबावखा नामजादा जोमाव आंखौ दाबावखानो नै ओमफ्राय जोंना रजिया अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय वाइ टि एल बि होलाजोब्बाय माथो सोर नै जाय फाराफारि होलाजोब्बाय एल बि सोर सासेनि एलबि जायोलां जोमाव दाना सोर सासेनि एलबियाव थांनो एफा मानसि एलबि होयो आयौ सोरबा सासेनाव दसे थाबो दाय जायो दसे नुजायोबाबो सोर सासेनाव थाङो आरोना फाग्लासो जाबाय कमेन्ट सोर दङ दे खालामना होदो नेटआ प्रब्लेम जालायबायलै आंना आं बायलै नेटखौबो ओमफ्राय कुसुमा अन रजिया अन ओमफ्राय रदै अनल' सनजित अके रजे ब्र अके आं दोनखांसिगोन दे बारा गैला 7था जाहांआव दोनसै ओमफ्राय जोंना एमडि एमआ लाइक होबाय थेंक इउ स' माच एमडि एम लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय कमेन्ट खालामना होदो दे सोर दङ आंनिफ्राय थेंक इउ स' माच एमडि एम ब्र मा खालामबाय दङ एमडि एम मा खालामबाय दङ बिथराय कुसुमा अन होनना बुंदों बिथराया मा होनदों जोब्बाय नामा आदा दासो आंहा दाना बिथराय आंनि एलबियाव फैथारलालै दाना बिथराय दे बिथराय लाइक दान होना होदो बिथराय मा खालामदों मा खबर दे खोन्थाहरदो दे लाब उराय होदो आयै रावबो लाब उरायाखै दिनै देलाय कुसुम आब' बिथराय आब' लाब उराय हो ओमफ्राय एमडि एम लाब उराय होदो दे जान्दा उठा दो लाब उरा दो बिरु सालथे लाब उरा दो
फिरुनेबोला अन थेंक इउ सो माच एमडि मा बुंदों आं बारा कमेन्ट लिरनो रोङालै जालांबाय दाना आदसा जेबो नङा जालांबाय जेबो नङा एमडिएम जेबो नङा ओमफ्राय जोंना कुसुमा मा होनदों आं भिडिअ हगारदोंमोन दादा नायदो दे नायगोन दे कुसुम दा नायगोन आं ओमफ्राय नोंबो आंनि भिडिअखौ नायना होलाय देलाय आंबो आगारदोंना बिथराया मा बुंदों जोंना फैनो सानोलै दासान्दि मबाइल चार्जबो प्रब्लेम जाबाय दंना आदा आदसा बिथराय जेबो नङा बिथराय जेबो नङा दे जेबो नङा ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामनानै सापर्ट खालामदो बेनिफ्राय जोंना मा होनदों बिथराया क्या बोलो सालथे होनना बुंदों बिथराय ओमफ्राय फिरु सारनि अन थेंक इउ सो माच बिथराया बुंदों आरोना एलबि फैनो बेसेबां साब नांगौ दादा एलबि फैनोथ' ओरैनो 50फोरानो जायोलै ओमफ्राय 100फोरनिफ्राय एलबि होबा मोजांसिन जायो 100निफ्राय होबा मोजांसिन जायो दे आंबो नायगोन आरो आदसा बिरु सार मेरा वीडियो भी देखो बिरु सार मेरा वीडियो फैदो आरोना आं कमेन्ट लिरनो रोङा मा जाखो फिरुनि अन फिरुवान ओमफ्राय जोंना मा बुंखो माबाया बिथराया आंना फैयाखैलै दाबो आदसा जायाखैना आंना फैजोबाखै दाबो आदसा फैजोबाखै ना रजे अन बिरु अन बिथराया मा होनदों 100 साब जानो दे बावबा साबानो खमायलाय बारायलायसो आदसा रजिया बिरु कमेन्ट चेक करो नाम दो कुसुम अन रजिया होनदों रिप्ले करो बिरु बोल रहा है और थैंक यू सो मच एवरीवन गाइस मेरे एलबी में आके मुझे इतना सपोर्ट किया है दिल से थैंक यू सो मच लोगोफोर आं एलबी दोननोसै दे गाज्रि दामोन आंबो मालायनि एलबीआव गिदिंनांगोन नालाय ओमफ्राय थैंक यू सो मच रजे थैंक यू सो मच कुसुम थैंक यू सो मच बिरु सार बिथराय एवरीवन थैंक यू सो मच लोगोफोर आंनि भिडिअखौ फुल नायनानै हो आंबो नोंसोरनिखौ फुल नायना होगोन आरोना टेंसन लानो नाङा दै आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्टल' हर लाइक दान थैंक यू सो मच बिथराय लाइक दान होनायनि थाखाय दे बाय ना बुंदों जोंना कुसुमा दे भिडिअ नायलायलायना हो आंबो नायना होगोन नोंसोरबो नायना हो टेंसन लानो नाङा दै दे होमबालाय लोगोफोर गासैखौबो एवरीवन गाइस आंनि एलबी स्क्रिमाव फैनानै आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय थैंक यू सो मच I love you all friend thank you so much MDM thank you गासिबो thank you रोजा रोजा साबायखर थाबाय दे रोजा